बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन बे बिथिङाव दिनै जों दङ 33 बिजनि बियाबनि एमएलए कमलसिं नार्जारिनि न'आव आरो कमलसिं नार्जारि बिथांजों जों दिनै बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव बिजनि बियाबाव थानाय बड'लेण्ड बिसायख'थिनि बियाबफोरनि प्रेपारेशन बेनि सायाव जों सावरायनि मुंख'नो गोनांदि कमलसिं नार्जारि एमएलए बिथाङा बिपिएफनि वान अफ दि सेक्रेटारि बिथांनो जों खुलुमनाय होदों खुलुमबाय नोंथाङा 33 बिजनि बियाबनि एमएलए लोगोसेनो नोंथांनि बे एमएलए कन्स्टिटुएन्सियाव मोनथाम बड'लेण्ड बिसायख'थिनि बियाबा गोग्लैयो मानास सेरफां थुरिबारि आरो सबायझार बे मोनथामनि जेनाखि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बिपिएफ दोलोनिफ्राय बहाय बिजाथि दैखांनाय जादों बबेखानि थुरिबारि बियाबाव बिपिएफनिफ्राय एजिपिनो हगारना होनाय जादों दा नोंथांनि एमएलए कन्स्टिटिउसननि हिसाबैहाय बे खेबाव बिपिएफआ जै जानो हागोन ना जों बिनि सायाव सावरायगोन लोगोसेनो कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जिथु फोसावदों बे बेलायाव सात जाला जानाय रायजो राजानो नोंथाङा मा सहाय खालामनो हादों जों बेखौ सावरायनि गिबियावनो नोंथांनि जिउनि बाथ्रा जों सावरायगोन नोंथाङा नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा फरायसा जिउनि बाथ्रा आरो दा समसिम माबोरै सफैखो बेखौ एसे नोंथांनि रावजोंनो बुंग्रोदो आंनि उन्दै समनि बाथ्रा होननानै बुङोब्ला आंनि जोनोम जायगाया जाहैबाय खोलागार गामि बिजनिनिफ्राय सा सोनाबहा 3 किल'मिटार गोजानाव बाहायनो आंनि जोनोम जादों आंनि बिब'आ जाहैबाय माइगाबदा फादार बिथाङा ब्रिटिश आमलनिफ्राय ब्रिटिशनि समाव बिथाङा बाहाय इजादार हिसाबै दङमोन हेड अफिस हिसाबै धुबुरियाव फ्राय थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन बेनिफ्राय बिथाङा बे दाब दाब जायगा जेरै पाटला दहायावबो बिथांनि मावख' दंमोन बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा मावख'आव गराय लानानै बिथाङा खाजोना खांनायनि लिडार हिसाबै खामानिफोरखौ मावनायमोन बेनि आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट हिसाबै बिथाङा मैखोमै नैबे जि बिजनि जि बागदुवारमोन बाहाय बिथाङा बांसिन बिबानखौ मोनदोंमोन आरो बे समावनो बे खामानिखौ मावदों आरो बै समनिफ्रायनो बिथाङा बुंनो थाङोब्ला फ्राय हा हुनि खेथ्रआव माने दिसुनि समान पावार बे पावारखौ बिथाङा मोननो हादोंमोन दा बिनि उनावहाय बिथाङा बिश्वनाथ मेधिया जेब्लानाखि आसामनि बै समाव प्राइम मिनिस्टार दानि सम बायदिबा चिफ मिनिस्टार बे समाव बिथाङा बिश्वनाथ मेधिनि खुब माने खाथिसिननि मानसि जानो हादोंमोन दा जिखिजाया दिल्लीया बिथांनि न'खराव आंनि जोनोम जादों आंनि बिफानि मुङा जाहैबाय खगेन्द्र नार्जारि आरो बिमानि मुङा जाहैबाय ओरैनो गामियाव जोंख्लि होननानै बुङो खिन्थु स्कुलनि जायनाखि नाम बे नामा जाहैबाय बिन'दिनी ब्रह्ममोन नार्जारि जाहैबाय आइनि न'आ क'क्राझार कसुगाव खाथिनि गाम्बारि बिलनिमोन दा गाम्बारि बिलनिफ्राय माने जोंनि आबौजों लोगोसे बिसोरनि आबौजों बे इजदार हिसाबै जे खाजोना खांलायनाय बाहायनो बिसोर लोगो मोनलायनाय हिसाबैनो बै समाव माने कसुगावजों थांनाय मोनसे ट्राम गारि दंमोन ट्रेन फिसा माने ब्रिटिशफ्रा बाहाय कसुगावनिफ्राय दंफां लाबोनो थाखाय सब समय बे ट्राम गारिजों थांनाय रेललाइन फिसाजों दा जेरै सिलिगुरियाव सलायो बे गारिया बाहाय सोलियोमोन गोदो कसुगावसिम बेजोंनो थांलाय फैलाय खालामो आंबो बे समाव उन्दै समाव गाखोनो मोनदों बे गारिखौ माने लामायाव सोरबा जुदि आखाइ जुदि ओरै दैखाङोब्ला अब्ला बे गारिया थामिनानै माने पेसेन्जारखौ थिखांनानै लाबोनायमोन माने बास बायदिनो आरोखि दा खुब माने बे ट्राम गारि गाखोनो माने आंहा मोनसे नस्टालजिया होनना बुंनांगोन दासिम आं सिलिगुरियाव थांब्लाबो बे गारिखौ गाखोनाय जायाखै दा बिदिनो आङो जोंनि खोलागार गामियाव एलपि स्कुल दंमोन गिबि समाव माने बिनि नाम्बारा जाबाय 385 नम्बर बे गुदि खोलागार गामिनि गुदि फरायसालियाव फरायनानैनो आङो माने
LP को पास जादों बिनि उनाव आं लोगो लोगो माने बिजनि बान्दब बै समाव हाई स्कुलमोन बिजनि बान्दब हाई स्कुलाव आङो क्लास 4 निफ्राय फरायदों क्लास 4 5 6 7 आं 8 सिम फरायदों ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो क्लास 8 सिम मोनखांनायनि उनावहाय आरोबाव जों क्लास 8 को डाबल फरायनो गोनां जादों दा बिनि आङो बिजनि बान्दबनिफ्रायनो मेट्रिक पास जाहैबाय बिनिफ्राय बिजनि कलेजाव फैबाय बिजनि कलेजनिफ्राय आङो PU पास जाबाय BA फरायबाय बाहायनो आङो आंनि फरायनाय जिउखौ बे BA फरायनायनि उननिफ्रायनो आङो बिजनि कलेजावनो जोबथा जानाय बायदि जाहैदों आरोखि आंनि जिबना बिनि उनावहाय आङो राजखान्थियाव फैबाय लोगोसे आङो फार्स्ट आङो मंगलियान जि ME स्कुल बाहाय हेडमास्टार हिसाबै आं बाहाय खामानि मावहैदोंमोन बाहाय हेडमास्टार हिसाबै मावखांनायनि उनावहाय बे समाव माने आदा सानसुमा कुमार बसुमतारिया MP जाथ'वाखैमोन बिथाङा बिनि हेडमास्टारमोन गाव उनावहाय नागारनानै थांनानै आंनो समजायनानै होलांदों आं बिनि हेडमास्टार जाखांनायनि उनावहाय बे स्कुलखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनायसिम आङो खालामनानै गारबोदों बिनि उनाव आं बिनिफ्राय बरलागाव माने हाई स्कुलाव खारलांदों बरलागाव हाई स्कुल ट्रेन्सफार जानानै बरलागावनिफ्राय आङो बिजनि गार्ल्स हाई स्कुलाव आं ट्रेन्सफार जानानै फैदों बे बिजनि गार्ल्स हाई स्कुलाव आङो मावबाय थानाय समावनो आंहा माने मा जाहैबाय 2006 आव BTC नि उनावहाय MLA हिसाबै नांगौ जानायाव जोंनि दानि चिफ हाग्रामा महिलारि बिथां लोगोसे चन्दन ब्रह्म बिथांमोना आंखौ एबार MLA दारायनांगौ होननानै लोगोसे बिजनि जायफोर माने सानसुमै बिथांमोन दंमोन बिथांमोनहाबो बुंबाय जे नोंथाङा MLA दारायनांसिगौ MLA जानांगौ होननानै ओमफ्राय आं बुंबाय आं बे समाव जोंनिया न'खरनि कन्डिसना आगोलाव सिगां समाव मोजांब्लाबो माने गेजेर खनाव खुब गाज्रि जादों बे हिसाबै माने आङो माने जुदि BRS मोनोब्ला आं गेलेगोन BRS मोनाबा आं गेलेया होननानै आङो BRS को एप्लाइ खालामदों BRS मोनखांनायनि उनावहाय आङो गेलेनो जानजि खाफ्रादों बे समाव 2006 आव जोंनि मैखोमै जोंनि बिजनि हालामनि रायजो राजाफोरनि अननायाव आङो फार्स्ट टाइम MLA हिसाबै देरहादों बिनिफ्राय 2011 आव माने जोंनि बिजनि हालामनि रायजो राजा जोंनि माने हानजा जोंनि BTC नि चिफ चन्दन ब्रह्मजों लोगोसे जोंनि आब' प्रमिला ब्रह्म माने आङो जिहेतु माने 2006 आव MLA हिसाबै देरहाखांनानै गेलेखांनायनि उनावहाय रायजो राजानि दुखु जाल्ला बायदिसिनाखौ नुनानै जिहेतु आं सुफुंनो हाजोबा मानसिफोरनि जानाखि लुबैनाय गांनाय बे माने ओरैबायदि माने आनलिमिटेड बेखौ सुफुंनो हानाया जोबोद गोब्राब बेखायनो आं थिरांथा लादोंमोन आं ओमफ्राय MLA खौ गेलेलिया मानो होनबा आङो रायजो राजानि जि गांनाय उखैनाय बेखौ आं सुफुंनानै होनो हाखाया माने हिउमेन्स वान्स आर आनलिमिटेड होनना बुङो नङा होमबा बे हिसाबै आं जिहेतु सुफुंजोबनो हाया बेखायनो आं गेलेला होननानै आङो एप्लाइबो खालामाखै एप्लाइ खालामियाव सानसेखालि मोनाबिलि थिग 9टा 9:30 जाबायमोन आब' प्रमिला ब्रह्मआ न'निफ्राय फन खालामहरबाय जे माने कमलसिं मास आब' जाबाय आङो ओमफ्राय नों माथो एबार माने इलेक्सनखौ गेलेला होननानै एप्लाइबो खालामाखैनो दरखास्त होआखैनो मानो होआखै आं गाबोन नोंसिनि जायगायाव थांगासिनो दं नोङो गाबोन आं दरखास्तखौ हरफा बिदि होननानै आंखौ बे बुंहरबाय बुंनानै ओमफ्राय आब' आंथ' गेलेनो गोसो गैलिया नङा नों गेलेनांगौ नोङो दरखास्तखौ हरफिन ओमफ्राय आब'आ फैबाय दरखास्त लानानै थांबाय गेलेबाय माने 2006 आव जेसेबां भट मोनदों बेनिख्रुइ बांसिन भट माने 2011 आव आं भटखौ मोननायसै माने बिजनि हालामाव बुंनो थाङोब्ला 2011 आव आं जि भट मोनदों सिगांनि जायफोर MLA फोरा भट मोनदों बेनिख्रुइ हाइस्ट भटखौ मोननानै थादों आरोखि गेलेबाय गेलेनायनि उनाव बिदिनो आरोबाव माने जि हायो बिजनि रायजो राजानि जानाखि लामा बे समावथ' जोंहा माने बिजनियाव लामा होननानै बुङोब्ला खुनु लामायानो गैया स्कुल कलेज गासैबोथ' बायफ्लेजोब्बाय नङा होमबा बे हिसाबै माने माबोरैहाय बेखौ सुफुंजोबनो हागोन खाफाला मोजां आङो 2006 निफ्राय जि MLA जादों 2011 आवबो जे MLA जादों बे समाव कंग्रेसजों जोंहा एलायन्स दंमोन आरो बे हिसाबैनो माने सिगांनि MLA फ्रा जोंनि बर' MLA फ्रा जेसेबां माने सुजुग सुबिदा मोनदोंमोन बेनिख्रुइ आं बांसिन माने सुजुग सुबिदाखौ मोनदों खाबुखौ मोनदों आरो आंनि जे बोरैबा बे मन्थ्रिफोरजों आमलाफोरजों माने मोजां एसे क्ल'ज खालामना लाखिनो हानायनि जाहोनाव माने बिथांमोना आंखौ खुब मोजां नोजोरजों नायनायनि जाहोनाव आङो बे समाव
2006 निफ्राय 2011 16 सिमहालागै बिजनि लामा सामा ब्रिज आरो फ्लाइओभार बिजनि जेनाखि रेलवे फ्लाइओभार बे फ्लाइओभारखौबो मावनानै होनो हानाय जादों माने बिजनियाव फ्लाइओभार जोबोद गोनां दंथारोमोन बेखौ मावनो हानाय जादों बिजनियाव जेसेबां माने ब्रिजफोर दङ PMGSY लामाखौ आङो मोननाय जादों माने भारतनि आगुनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी बिथाङा जोंनि गामि खना खनला गामिफोराव थानाय जायफोर लामा बे लामाफोरखौ माने 1000 प्लास बेनिफ्राय 500 प्लास 250 प्लासनि लामाफोरखौ माने हमना होनांगौ गासिबो फाखा जाजोबनांगौ होननानै बुंनायाव आङो माने रिसार्भे खालामनायनि खाबुखौ मोनदोंमोन मोनसे समाव जोंनि आसामनिफ्राय 1000 प्लासनि लामाया मोनसेबो गैला होननानै बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि रिपर्ट हरदोंमोन CBW अब्ला बेखौ नुनानै आङो बै समाव जोंनि बिजनि साब डिभिजननि SDO हिसाबै धनेश दास दंमोन धनेश दासजों लोगोसे जों लानानै जोङो सावरायबाय जे जुदि 1000 प्लासआ जोब्बाय होननानै बुङोब्ला जोंनि बिजनियावथ' जोबाखै चिराङावथ' जोबाखै अब्ला जोंनि बिजनि लामाफ्रा मा जागोन चिरांनि लामाफ्रा जागोन जों अब्ला स्टेट गभर्नमेन्टनो जों इनफरमेसन होआलासिनो धनेश दासजों आंजों जों सानैजों डाइरेक्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो कमप्लेनखौ हरनाय जादों आरो कमप्लेन हरनाय लेखायै मा जाहैबाय कमप्लेन हरनाय लेखायै मा जाहैबाय चिरांखौ स्पेसियेल सार्भे खालामनानै 1000 प्लासनि लामाखौ आरोबाव रिसार्भे खालामनानै हरफिननांगौ होननानै जोंनो मोनसे अर्डार हरदों आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय CBW निफ्राय फैनाय लोगो लोगो जेब्लानाखि आसामाव हुलस्थुल जाबाय आरो बे बोरै जाखो खालि चिराङावल' बोरै जानो जोंनि आसामावथ' 1000 प्लासनि लामा अनेक दङ बिदि जानानै बै समनि मिनिस्टार जोंहा अजन्ता नेउग बायदेवआ मा खालामबाय बियो सारा आसामावनो बे रिसार्भे जाफिननांगौ होननानै माने अर्डारखौ होबाय बे बिथोन होनाय बायदि जोङो जोंनि बिजनिजों लोगोसे सारा आसामाव जोङो 1000 प्लासनि लामाखौ जों मोननो हादों 500 प्लासनि लामाखौ मोननो हादों जों 250 प्लास लामाखौ जों मोननो हानानै दिनै खना खनला जोंनि सारा आसाम भारतबर्षजों सारा आसामनि लामाफोरखौ जोङो गासिबो गामि खना खनला जों लामाखौ फाखा खालामनो हानाय जादों बे जोंनि मोनसे प्लास पइन्ट दिनै बिजनियाव गिदिर गिदिर ब्रिज दं बे ब्रिजफोरखौ जों दिनै लानो हानाय जाहैबाय मावना होनो हानाय जाहैबाय जोंहा बुंनो थाङोब्ला गोबां ब्रिज दंमोन माने जेराव माने PMGSY जेराव माने 50 माने मिटारसिम लामाखौ लायो 50 मिटारनिफ्राय बिसोरो 100 मिटारसिम लामाखौ लाया बिसोरो जोङो बेखौ मा खालामबाय जोङो NLCPR प्लास माने RIDA प्लास माने SOBD जों लोगोसे लानानै जोङो बिजनियाव प्राय 2006 निफ्राय दासिमहालागै प्राय बिजनियाव जोङो जेसेबां दालां लादों बे दालांखौ जोङो प्राय माने 100निबो बांसिन जोङो ब्रिजखौ मोननो हानाय जाहैबाय थांनाय 2016 निफ्राय दासिमहालागै जोङो आरोबाव गिदिर गिदिर जायफोरखौ PMGSY कभार खालामा माने जेराव 100 200 300 सिम माने मिटारसिम ब्रिज दङ बे ब्रिजफोरखौ जोङो एबार माने मोननो हानाय जादों जा माने हिमन्त बिश्व शर्मा माने आसाम पेट्रलियाम मिनिस्टार बिथाङा स्पेसियेलि माने आंखौबो मोजां मोनो हिसाबै माने बिथाङा आंनो माने नोंहा मा दंबावो मा गैबावा होननानै सोंनायाव माने ब्रिज बिना लाबोनायाव ब्रिजखौबो हरदों SOBD लामाफोरबो हरदों जोंहा BTC चिफ साराबो माने गावनिजोंनो फैनानै माखासे गिदिर गिदिर ब्रिजखौ लाफैदों बेनि थाखाय जोङो BTC चिफ सारखौ जों धन्यबाद होनांगोन मन्त्रि चन्द्र ब्रह्म बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन मानो होनबा बिथाङा जोंनि खामानि मावनायाव स्पेसियेलि आंनि जे खामानि मावनायाव बिथांमोनहा अनेक माने हेल्प होदों आरो अबदान दङ बे हिसाबै बिथांमोनखौ जों धन्यबादखौ होनांगोन माने BTCनि सिबा जुदि आंखौ मोजां मोननानै चन्द्र ब्रह्म आब' प्रमिला रानी ब्रह्म मोना जुदि आंखौ मोजां मोननानै बिजनि रायजो राजाया जुदि माने मोजां मोननानै MLA जुदि 2011 खालामफिनामोनब्ला 2016 जुदि MLA खालामफिनामोनब्ला टिकेट होनानै जुदि जोंनि रायजो राजा देरहा होआमोनब्ला बे खामानिखौ मावनो हानाय नङामोन बेखायनो आङो दिनै जोंनि चिफ प्रमिला बायदेव जों बिश्वजित दैमारि MP चन्द्र ब्रह्मखौ धन्यबाद होनायजों लोगोसे जोंनि बिजनि हालामनि जेसेबां बुद्धिजीबि दं बेसेबां रायजो राजाफोर दं बिथांमोना जोंखौ बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बे खालि बर'ल' नङा बर'जों लोगोसे माने राजबंशी बाङालि मुस्लिम बेनिफ्राय जोङो आदिबासि बेनिफ्राय जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि जायफोर मानसि दङ नेपालिखौ लाफानानै जोङो गुबुन गुबुन हारि माहारिनि जाय मानसि दं बिथांमोना अनसायनायनि गेजेरजों माने MLA खालामफिननायनि थाखायसो जे खामानिखौ मावनो हादों नङा होमबा नङाबाथ' हायामोन थांनाय 2006 जानाखि इलेक्सन बे इलेक्सनाव माने आम्रा बाङालि जेनाखि केन्डिडेट ओंखारबाय बे आम्रा बाङालि केन्डिडेट ओंखारनाय लोगो लोगो जोंनि देरहानाया खुब माने क्रिटिकेल जानानै फैदोंमोन बहाय
राजबंशी कमिउनिटिनि लोगोसे कलिता कमिउनिटिनि मानसिफ्रा जोंखौ बासायदों होनना बुंनांगोन बर'फोरखौ जों मोनखादों बर'नि अनगायैबो नैबे मोननै कमिउनिटिनि मानसिया जोंखौ मेक्सिमाम जोङो सापर्ट होनायाव जोङो 2016 आरोबाव जोङो देरहाफिननो हानाय जादों बेखायनो बे मोननै कमिउनिटिजों लोगोसे मुस्लिम बाङालिफ्राबो जेसेबां आमरा बाङालि जुदि जादोंब्लाबो बाङालिफ्रा जायफोर इन्टेलेक्सुयेल बुद्धिजिबि दंमोन जोंनि सत्संगि जायफोर मानसि दंमोन बिथांमोना जोङो आमरा बाङालियाव थाङा जोंनो माने BPFनि कमलसिं नार्जारीखौ नांगौ जोंनो हाग्रामाखौ नांगौ होननानै बिथांमोना आंनो भट होनायाव बाङालिफोरखौबो जों फ्राय 3000 भट मोननो हानायसिम थांदों आरोखि बेनि थाखाय आं बयनिसिमबो 2016 फिन माने थार्ड टाइमनि थाखाय MLA खालामनो थाखाय आंनि धन्यबादखौ होनाय जादों नोंथाङा गोबांथार बुंनानै लाबाय रायजो राजाफ्राबो नुबाय थादों आरो मिन्थिनायाव नोंथाङा MLA जाजेननाय समनिफ्रायनो बिजनीनि बयजोंबो लुबैजानाय फायार ब्रिगेडखौ नोंथाङा लाबोना फैनो हादों बै समाव बिजनीयाव गोबांनि दखानफोरा न'फोरा कारेन्ट सर्ट सार्किट जानायनि कारनावहाय खामोमोन बेनि थाखाय फायार ब्रिगेडनि गोनांथि दं बेखौ मोनदांबाय थादोंमोन बेखौ नोंथाङा लाबोना फैनो हादों बिजनी नोगोरारिफोरनि थाखाय बेजों लोगोसेनो माने सरकारि राङारि मावख' ट्रेजारि बेखौ नोंथाङा लाबोनानै होफैनो हादों गिबि समावनो दा बेफोर माखासे बिथिं दङ जोङो मानिनांगोन नाथाय गोबांथार मावनो हायिबो दङ मावाखै नोंथाङा बेखौ जों उनाव सावरायनि गिबियावनो जोङो उनफारसे थांफिनग्रोनि नोंथाङा फरायसा समाव मा गौथुमजों लोब्बा दङमोन बेफोर गोबां बाथ्रा आङो जेलाखि फरायबाय थानाय समाव जेलानाखि आङो प्रि इउनिभार्सिटि फरायदोंमोन प्रि इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय समाव आङो अब्ला 1977-78 बे समाव आंनो बिजनी आन्चलिक आबसु माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बिजनी आन्चलिक आबसु जितु कमिटि दं आबसु बेनि गाहाय नेतृत्व बिबानखौ आंनो होनाय जादों सुबाइजाराव जेलानाखि कनफारेन्स जादोंमोन आङो आबसुनि एक्टिभिस्टखामोन आगोलावनो गिबियाव जों बुंनो थाङोब्ला जेला बान्दोबाव फरायदोंमोन बान्दोबाव फरायबाय थानाय समाव जोंहा बिजनी सेन्ट्रेल बर' लाइब्रेरि दंमोन बे बिजनी सेन्ट्रेल बर' लाइब्रेरियाव सम जोंहा माने बोसोरे बासाव सन्मिलन जायोमोन बाहाय बिजनी सेन्ट्रेल बर' लाइब्रेरिनि खोथाखौ मख'नो थाङोब्ला जोङो बै समनि बिजनी सेन्ट्रेल बर' लाइब्रेरि गायसनगिरि जा फनि मुसाहारिनि बाथ्राखौ बुंनांगोन बेनिफ्राय बिरेन्द्र बर' सार बे बान्दोनि प्रिन्सिपाल लोगोसे जोङो बे जय कुमार ब्रह्म बिथांनि बे माबानि बरगावनि शिशिर कुमार ब्रह्म लोगोसे जोंहा नैबे बारसिनि सुरेन बसुमतारी लोगोसे जोंहा नैबे माबानि अग्रंनि माबा अग्रनि सासे मोजां माने आबसु एक्टिभिस्ट प्लास माने समाज सिबियारि करेन बसुमतारी लोगोसे सीतानाथ गयारी बिथांमोननि मुंखौ जों मख'नांगोन आरो बेजों लोगोसे बेवहाय माने खुब एक्टिभलि नांबाय थानाय आदा सन्तला बसुमतारी अर्जुन नार्जारी फुजेन नार्जारी जोंहा बै माबायाव मा होनो लेसेगाव सम्बार होनाय दंमोन जायखौ सिलिम होननानै बुङो बिजेन्द्र दा दंमोन सम्बारखौ टिकेट होनो आरो बिजेन्द्रखौ सिलिम होननानै बुङो दा बिजेन्द्र बसुमतारीमोन दंमोन दा बिथांमोननिया ओरैबायदि ज'यै माने बिनि उनाव जोङो दामोदर बसुमतारीखौ नुदों खरगेश्वर मुसाहारिखौ नुदों जोंनि गामिनि ओरैबायदि ज'यै बेहाय ओरैबायदि जोंनि बर'नि जुदि सेन्टिमेन्टखौ लानानै बिजनी सेन्ट्रेल बर' लाइब्रेरियाव जों सम जथुमनाय जायोमोन अब्ला जों उन्दै आं फ्राय अब्ला 6-7आव फरायनाय माने फरायसामोन बे समनिफ्रायनो जोङो बर'नि जेनाखि सेन्टिमेन्ट आबसुनि जेनाखि सेन्टिमेन्ट बेखौनो जों बे समनिफ्रायनो मोनबोखानाय जादों आरो बे हिसाबै जेब्लानाखि बिजनी बान्दोबाव माने आबसुनि आलादा मोनसे कमिटि गैयामोन अब्ला जोङो फार्स्ट माने बिजनी बान्दोबाव माने आबसुनि उइंस माने बर' फरायसा आफादजों दानो जों लानाय जादों बेखौ माने आं लिड लादोंमोन बेवहाय एसे माने प्रिन्सिपालजोंबो माने बर' सारजों रायजादों माने बेवहाय पलिटिकेलाइज खालामनांगौ होननानै थिग बे रोखोम ओमफ्राय बिजनी कलेजनि खोथाखौ बुंब्ला बिजनी कलेजाव
मोनसे समाव जानाखि जोङो बर' मिडियामखौ थिसनदोंमोन बर' मिडियाम थिसननाय समाव जों बर' मिडियामा नैबे बिजनि कलेजनि बाहेरायाव मोनसे केन्टिन दंमोन केन्टिन बे केन्टिना सोलायबाय सिगाङाव माने फ्रन्ट साइडनि केन्टिनाव जोंखौ बे समाव उदय सारा मा बुंबाय माने बर'नि जानाखि एमआइएल क्लास बे एमआइएल क्लासखौ बे केन्टिनावथ' खालामनो हायोना जाबाय आरोखि अब्ला आंनाव मोनसे बेलेगनि सेन्टिमेन्ट दंमोन आंहा बर'नि सायाव ओमफ्राय आङो प्रिन्सिपाल सारखौ एसे टेबोल संनाय बायदि संनानै बुंनो सार बे केन्टिनाव दाथ' केन्टिन गैला बहाय मोसौ उन्दुयो मोसौ हासुयो मोसौ खिलाङो माने बायदिसिना बाहाय गेसाव गोफोन दङ बेहाय बर' एमआइएलनि जि क्लास बे क्लासखौ बाहाय खालामनांगौ नामा एसामिसनिखौ बांलानिखौ गुबुन माने एमआइएलनि क्लासखौ जुदि सिङाव खालामनो हायोब्ला बर' एमआइएलनि क्लासखौ माने सिङाव जों खालामनो हायिनि मा माने दं दा बेखौ बुंनाया बिथाङा उनावहाय बुंबाय दे थिग आसे बिदिब्ला नोंथांमोना जायगाखौ नोंसोर जायगायाव दिहुनना बबे क्लास खालामनो अब्ला बै जायनाखि हल दंमोन हलनि ससे दुमख'नानै होनानै बे खोला साइडथिं जेब्ला माने करिडर दं करिडरनि सानजाहा बाहाय मोनसे बर' एमआइएलनि थाखाय क्लास लानो मोनसे दुमख'नानै होनाय जादों आरोखि बाहाय फार्स्ट माने बर' जेथिङि एमआइएल इन्ट्रडिउस जानाय समाव जा बे मोनसे मोगा मोगि जानांदों बेहाय जोङो माबादों बिनि उनाव आं जेब्लानाखि आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जाहैबाय बिजनि आनसलिकनि बे समाव माने खुब खस्थ'नि गेजेरजों जों सोलायनांदों आंनि सिगाङाव दिलीप नार्जारी बिष्णु प्रसाद माने दैमारि बिष्णु बरा होननानै बुङोमोन बिष्णुराम दैमारि बिथांमोना आंनि सिगाङाव बिसोरो बिष्णु दाया माने जेनेरेल सेक्रेटारि ओमफ्राय दिलीप दाया प्रेसिडेन्टमोन खुब खस्थ'नि गेजेरजों साइकेल सलाय माने सारा बिजनि आनसलखौ कभार खालामनो गोनां जायोमोन जोंनि आमोलावबो आं जेब्लानाखि जेनेरेल सेक्रेटारि जाहैबाय अब्लाबो प्रेसिडेन्टआ बोथाय दिलीप दायानो दंमोन खोमा बाहायबो जोङो मा खालामबाय खुब साइकेल सलाय माने गथै माबाखौ जों कभार खालामनो गोनां जादों बिजनिखौ अब्ला माने लामायाबो मोजां नङा ब्रिज मोजां नङा साइकेलजों जों साइकेल बानाय जोङो थांनानै माने बिजनि आनसलिक कमिटि अफिसखौ जों मोजाङै दाफामफिननो गोनां जादों आरोखि स्ट्रें खालामनो गोनां जादों बिनि उनावहाय आङो माबायाव मंगलियानाव माने जेब्लानाखि आङो पिइउ पास जाखांनायनि उनावनो आङो मंगलियानाव माने खामानि मावनो गोनां जादों मानो होनबा आंहा माने न'खरनि जिनि फाइनान्सियेल कन्डिसन खुब गाज्रिमोन आरो बे गाज्रि हिसाबैनो आङो बोरैहाय माने न'खरखौ सामलायनो हागोन खारन माने आङो जितुब्लाबो आङो सिगां जोनोम जानाय समाव सनानि सामुसलानानै जोनोम जादों आबौनि आमोलाव खिन्थु आफानि आमोलाव जा माने आफाया जेब्लानाखि आबौजों जुदा जादोंमोन खुब खस्थ' आङो क्लास 8निफ्रायनो जोंनि बे लांगोनानि जोंनि लामाया एखे हान्थुसिम दै दंमोन टर्च लानानै आं बे दै जब' गानानै आङो टिउसन माने फोरोङै आङो खुब खस्थ'जों माने स्ट्रागलनि गेजेरजों आं फरायबोनाय जादों आरोखि बेखायनो आङो मेट्रिक पास जानाय पिइउ पास जानाय लोगो आं मंगलयान एम स्कुलाव फार्स्ट थांजेनदों बिनि उनावहाय आङो बिए फरायनानै उनावहाय आङो बाहाय उनावहाय हेडमास्टार पस्टखौ लाहैनो हादों आरोखि थिग बिदिनो माने खुब खस्थ'नि गेजेरजों अब्लाबो बेनि गेजेरजोंनो आङो बिजनि आनसलिक आबसुनि जेनेरेल सेक्रेटारिशिपखौ लानायनि गेजेरजों खस्थ'नि गेजेरजों माने स्ट्रागलनि गेजेरजों दैदेनबोनाय जाहैदोंमोन साक्सेसबो जादों रायजो राजाफोर मोजां मोनदों बेनि थाखायनो आंखौ 1985आव आरोबाव फिन माने बिजनि आनसलिक आबसुनि आंखौ माने आफादगिरि बिबानाव थिसननानै दोनदों खिन्थु बिनि गेजेराव सन्तला दाया जेलाखि सेन्ट्रेल बड' माने आबसुनि प्रेसिडेन्ट जादोंमोन बे समाव बिथांजों माने ओजोंहाय हेमेन दासखौ लाफानानै बिथांमोना एसे लेफ्टिस्ट माइन्डजों एसे फैदोंमोन बहाय आंबो माने सन्तला दा मोननि माबाजों कनभिन्स जानानै एसे एसएफआइनि लिंकजों आङो नैबे जेनेरेल सेक्रेटारिशिपखौ गारनायनि उनावहाय एसे माने थांनाय जादों आरोखि नोंथाङा बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बै समावहाय सन्तला बसुमतारिमोन बे समावहायनो माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरानो लेफ्टिस्ट माने गासिबो जाजोबाखै गासिबो बुंनो हाया माने सन्तला दाजों लोगोसे जों साथाम साब्रैसो माने लेफ्टिस्ट माइन्डेड जानानै फैदों आरो माने जोंनि जायनाखि माने रांखान्थियारि जादों हाल साल बर'फोरनि बे रांखान्थियारि हाल साल ओरैबायदि गोलैसोनायमोन माने दुखुनांथावमोन दा बे दुखुनांथावखायनो माने जों जिहेथु माने खस्थ'नि गेजेरजों स्ट्रागल खालामनानै जों फैनाय मानसि आरो आं सन्तला दामोननि न'खरावबो थाङै माने बुंनो थाङोब्ला आङो गारगामि आरो देवानपारा बागरि गामि होनना बुङो बे समाव बे
मोननैजों थानानै आङो बिदिनो देरनानै आं फरायबोनाय मानसि खोब स्ट्रागल गेजेरजों फरायनाय मानसि हिसाबै माने जुदि माने लेफ्टिस्टफ्रा जुदि माने एसेबांनि थ्रुयै जुदि माने गासिबो फरायसाखौ ग्र' आप खालामनायनि गेजेरजों माने क्लास होनायनि गेजेरजों बिसोरखौ माने मोजां एसे एनलाइटेन खालामनो नाजानायनि गेजेरजों जों लाबोनो हायोब्ला जुदि जोंनि इक'नमिक स्ट्रागला जुदि माने जोंनि बर'फोरनि जेनाखि इक'नमिक कन्डिसन जुदि बे जुदि मोजां जायोब्ला अब्ला बेनिख्रुइ साबसिन मा दं बे हिसाबै जोंबो एसे माने कनभिन्स जादों आरो कनभिन्स जानाय हिसाबै जोङो बे समाव एसएफआइ प्लास डिवाइएफजों जों एसे लिंक लानाय जादों खिन्थु 1985 जेब्लानाखि आंखौ आफादगिरि हिसाबै लाबोफिनबाय अब्ला आं फुल बे समनिफ्रायनो एबसुजों थांनानै खामानि मावबाय बिनि उनाव जेब्लानाखि माने बड'फा इउएन ब्रह्मआ माने दुलाराय बर' फरायसानि माने आफादगिरि जाबाय आफादगिरि जानाय समाव जोङो बे समाव आन्दलन खालामनो गोनां जाहैबाय इउटिनेलेब मोनसे माने ढौ फैबाय बे इउटिनेलनि ढौ फैनाय समाव माने जोंनि आगुनि एमएलए कमल ब्रह्म बिथांखौ आफादगिरि दोननानै चेयारमेन दोननानै आंखौ कनभेनर हिसाबै बिजनि डिस्ट्रिक्ट इउटिनेलेबनि आंखौ कनभेनर चिफ कनभेनर दोनदों बे समाव जोङो माने सानैजों ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों जों माखासे जायनाखि को वार्कारफोर दं बिथांखौ लायै लायै जोङो माने गिदिंबाय थानो गोनां जादों बे समाव जों आन्दलनखौ साक्सेस खालामनो थाखाय आरो बिनि गेजेरजोंनो जों माबानानै इउटिनेलनि गेजेरजोंनो जा बे समाव प्रग्रेसिभ पिटिसिबो दंमोन इउटिनेलनि गेजेरजोंनो जोङो बोरैहाय जोंनो आबसुखौ दैदेननायनि गेजेरजों जों बोरैहाय माने बे स्टार्टखौ जों साक्सेस खालामनो हागोन बे हिसाबै जों गामि गामि थांनानै मबिलाइज खालामदोंमोन न' थांनानै जोङो थाखा फैसाबो खांदोंमोन सोरजोंबा रायजादों सोरजोंबा माने अनजादों सोरजोंबा माने खामफ्लायबो होजायाखै बे रोखोम कन्डिसननि गेजेरजों जोङो बे स्टार्टखौ दैदेनजेननाय जादोंमोन बिनि उनाव जेनाखि मुभमेन्टआ बारानिफ्राय बारा जाहैबाय अब्ला जोङो इउटिनेलखौ जों बे समाव सिफायना होनाय जाहैबाय बिनि उनावहाय जोंखौ मा खालामबाय बे समाव मोनसे बिपिएससि जानाय जाबाय बड'लेण्ड पिपुल्स माने एक्सन कमिटि बिपिएससि जाना होबाय बिपिएससिखौ जोङो बे समाव जोंहा फार्स्ट माने चेयारमेन हिसाबै बोधय आदै मनेस्वर बसुमतारी मंगल चन्द्र बसुमतारी सिलबारिनि ओमफ्राय कनभेनर हिसाबै आदा गबिन्द बसुमतारीखौ दोननाय जादोंमोन बे जाबाय बान्दुगुरियाव जादोंमोन दिप बायदि मोनसे लबिन बर'नि न' खाथियाव मोनसे दिप बायदि जायगा दंमोन बेहाय बे मिटिङा जादोंमोन खुब साक्सेसफुल मिटिं जादोंमोन आरो बेहायबो बेखौ दानायनि सिगां जोङो बान्दुगुरियाव गोबां जों खेब मिटिं खालामनो गोनां जादों बाहायनो जोङो जोंनि बर' जाथिनि थाखाय जों बै समाव जायनाखि माने इहुदिफोरनि जोङो खोथाखौ बुंनाय जादों जार्मानिफोरनि खोथाखौ माने इहुदिफ्रा जेराव माने जार्मानिफ्रा इहुदिफोरखौ बुथारनो थाखाय जेसेबां सेस्था खालामदोंमोन गेस चेम्बाराव सोंनानै गेजेरजोंहाय बिसोरखौ माने बिसोरनि जा स्ट्रागल बे स्ट्रागलखौ सेस खालामनो थाखाय जे नाजादोंमोन दिनै जोंनि बर'फोरनि जेनाखि सोमावसारनाय आन्दलन बेखौबो जोंनि जा सकल माने आसामनि जायफोर इन्टेलेक्सुयेलफोर दंमोन बिसोरबो जोंखौ बे गेस चेम्बाराव सोंनानै बुथाराब्लाबो जोंखौ सेस खालामनो थाखाय बिसोर नाजागासिनो दं बिदि जों अनेक खोथायै माने बे समाव जोङो लेक्सार होनांदों बुंनांदों जोंनि मानसिफोरखौ कनभिन्स खालामदों बान्दुगुरिनि रायजो राजाखौ कनभिन्स होनायनि गेजेरजों जोंनो जायगा होनानै जोङो बे मिटिंखौ खुंनो होदों आरो बेहाय जों साक्सेस जादों आरोखि नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारि बेवहाय नांथाबदोंमोन गोख्रोङै उपेन्द्र ब्रह्म दैदेननाय बे सोमावसारनायाव बाहाय जोंहा माने माबाबो दादोंमोन भलन्टियार फर्सबो दानाय जादोंमोन भलन्टियार फर्सआव जा प्रेमदायानो मेइन लिडारमोन आङो प्रेमदाजोंबो थायै माने उन थाङै माने बे आन्दलनखौ जोङो साक्सेस खालामनो नाजादोंमोन बिएससि जाबाय बिएससि जानायनि उनावहाय पलिटिकेल पार्टि फर्म खालामबाय बिपिपि बड' पिपुल्स पार्टि बड'लेण्ड पिपुल्स पार्टि सानथ्रफ्रा कुमार बसुमतारीनि दैदेननायाव आरो सानथ्रफ्रा कुमार बसुमतारीनि इन्टारिम काउन्सिलनिबो चिफ जाबाय बेनि उनावहाय बेनि डेपुटि चिफ प्रेमसिं ब्रह्म जाहैबाय बिथांजों मनमालिन्य जाबाय गोसो गोरोबलायै जाबाय आरो आसाम सरकारा बिएससि इन्टारिम बडिखौ सिफायना हरबाय प्रेमसिं ब्रह्मखौ चिफ बानायबाय होमबा बिपिपि बानायबाय बड'लेण्ड पिपुल्स पार्टि प्रग्रेसिभ ओरै होननानैहाय बे समाव नोंथाङा मा रल लानाय बे समाव आङो जिहेथु आङो दहायनो बुंखादों आङो आन्दलननि पिरियडआव प्रेमदानि उन माने भलन्टियार्स फर्सनि समाव बिजों माने प्रेमदानि बडिगार्ड बादि हिसाबै आं थायोमोन आरो जोंनि हेडक्वार्टारखौ जों काजलगावखौनो जों लानाय बायदि जादोंमोन क'क्राझारा जा सिम्बुरगावआ जुदिबो हेड अफिस माने प्रेमदाया उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ ओरैबायदि गोसो गोरबोजों मोजां मोनो
उपेन्द्र नाथ ब्रह्म ओरैबायदि गोसो गोरबोजों मोजां मोनो जाय मोजां मोनैनि थाखाय बिथाङा उपेननि फंसे बाथ्रा बिथाङा लोरसोर खालामामोन उपेना जा बुंगोन बेखौ गोसो गोरबोजों बे मानिनानै लानायमोन आरो बे हिसाबैनो माने आं जिहेतु प्रेमदाजों माने आन्दलननि आरम्भनिफ्रायनो दंफायो बे हिसाबै सानसुमा दाया मोनसे भुल खालामो माने मोनसे बाथ्राखौ एसे मिथिनाया मोजां जे आन्दलननि लिडार जानानै माने स्पिच लाखिनाय आन्दलनखौ दैदेननाय बे बेलेग बाथ्रा एडमिनिस्ट्रेसनखौ जेनाखि एडमिनिस्ट्रेटर जानानै सासन खालामगोन बे सासन खालामनाया आलादा बाथ्रा सोरबा आन्दलननि लिडारा सासन खालामनो हायाबो जानो हागौ माने सासे आन्दलननि लिडारा मोजाङै सासन खालामनो हायाबो जानो हागौ आरो बेहाय आं नुदों सानसुमा दाया जथेस्थ स्कप मोनदोंमोन प्रेमदाया जेरै स्कप मोनदों सानसुमा दायाबो जथेस्थ स्कप मोनदोंमोन बड'लेण्डनि बिसायख'थिनि अपारेसन अब्लाबो जों सावरायदों नोंथाङा माबायदि इनभल्भमेन्ट जाबोदों पलिटिकेलनि फिल्डआवहाय राजखान्थिनि माबायदि इनभल्भ जाबोदों नोंथाङा BPP प्रेमसिं ब्रह्म दैदेननाय बे राजखान्थि बिलोआव मा रल दं आं बेखौनो बुंनो सानदों सानसुमा दाया गैला जेखन आङो प्रेमदाजों फुल्लि डे एन्ड नाइट प्रेमदानि सायाबाजि थानानै आं प्रेमदाखौ सहाय खालामबोदों बै समाव प्रेमदाया जेब्लानाखि चिफ मिनिस्टार सिटि ससाइटियाव थाङो अब्लाबो आंबो थांफादों आंखौबो लांफायो आङो सायाबाजि थानानै बिथांजों आङो आरोबाव फिन राजनितिखौ बोरैहाय दैदेननांगौ बोरैहाय सासन खालामनांगौ बेनि सोमोन्दै आङो मिथिनो मोननाय जादों प्रेमसिं ब्रह्म दैदेननाय पलिटिकेल पार्टिया थैनानै थांबाय थैनानै थांनायनि उनावहाय माने ओजोंहाय गोदानै सुक्ति जाफिनबाय गोदानै सुक्ति जाबाय 2003 सननि 10 फेब्रुवारियाव गोदानै सुक्ति जाफिनबाय बिएलटिनि माने दैदेननायाव आन्दलन जाफिनबाय आन्दलन जाफिननायनि उनावहाय बिएलटिजों सुक्ति खालामबाय सुक्तिनि उनावहाय माने दा चिफखौ सोर जागोन बेखौ लानानै गन्डगल जाहैबाय बे समाव उर्खा गौरब ब्रह्मआ गावबो चिफ जानो नागिरदोंमोन नाथाय माने जोंहा माने हाग्रामा महिलारि बिथाङा माने बे समाव बिथाङा माने जेलानाखि बिएलटिनि चेयारमेनमोन बे समाव बिथांखौ माने थेब्ला होननानै बुंनाय जायोमोन आन्डारग्राउन्डनि मानसिया बोरैहाय माने चिफ जानो हायो बोरैहाय माने मोनसे माबाखौ दैदेननो हागोन गतिके जों अभारग्राउन्डनि मानसियासो बाहाय चिफ जानांगौ होननानै एसे सोलायलायनाय जादोंमोन बे समाव एसे माने गोखा गोखै जालायदों बिनि उनावहाय BPF दल दाबाय BPF दल दानायनि उनावहायबो जेलानाखि माने जेनेरेल काउन्सिलनि इलेक्सन जागोन बे इलेक्सन जानाय समाव मा जाहैबाय माने उर्खावा गावनि लाइनजों माने केन्डिडेट थिक खालामबाय जों हाग्रामानि जानाखि केन्डिडेट थिक खालामनाय बेखौ उर्खावा गासिबो रिजेक्ट खालामजोब्बाय बा उर्खावा मा लाइनजों थांगोन बा हाग्रामाया मा लाइनजों थांगोन बेखौ थाबनो बिजनि ओनसोलनि जायफोर इन्टेलेक्सुयेलफोर दङ बिथांमोना बुजिनो हानायनि थाखाय जोङो बेखाय इजिलि बिजनियाव BPF दलखौ दाना लानो हानाय जाहैदों दा बे ओमफ्राय मा बेनि उनावहाय जाहैबाय नोंथाङा राजखान्थि थिलियाव बाहागो लाफैबाय नोंथाङा MLA बो जादों जाबाय नोंथाङा हाग्रामा महिलारिनि पार्टियाव हाबबाय नोंथाङा मानो बुंनो हादिया जे हाग्रामा माने UG ब्रह्म दैदेननाय पलिटिकेल पार्टिखौहाय बबे लामाजों मोजां खालामनो हागोन बेखौथ' खालामोमोनबा जोंनि गेजेराव गावलायनाय फैनाय नङामोन हाग्रामा महिलारि उर्खा गौरब ब्रह्मनि खोथा फैनाय नङामोन जि समावहाय नोखि उर्खा गौरब ब्रह्मआ राज्य सभानि MP बे समावनो BTC सुक्तिया जादों 2003नि 10 फेब्रुवारि सुक्तिया आंनो बुंनो नागिरदो जे उर्खा गौरब ब्रह्मआ बे समावहाय राज्य सभानि MP जानानै दङ बे समावहायनो BTC सुक्ति जादों आरो बिनि उनावहाय 2005 मायथाइयावसो BTCनि इलेक्सना जादों जेराव जदिवबा 2003नि फेब्रुवारि 10आवनो सुक्तिया जादोंमोन दा बाथ्राया जाहैदोंमोन जे इलेक्सन जानायनि एसे आगोलसो पलिटिकेल पार्टि जानाय जादोंमोन BPPF बड'लेण्ड पिपुल्स पार्टि प्रग्रेसिभ बे गौथुमखौ दादोंमोन आरो बेनि गिबिसिन आफादगिरिया जाहैबाय रबिराम नार्जारी आरो हेमेन्द्र ब्रह्मआ जाहैबाय नेहाथारि बै समावहाय जिहेतु सानलाय हलाय बे
दोलखौ दादोंमोन बिनि उनावहाय बेवहाय माने इउजि ब्रह्मनि रल गैया मानो होनना बुङोब्ला बिथाङा रायजोसभानि एमपि खामोन आरो बिथांखौहाय चिफ जानो लुबैदों होननाय नोंथांनि बानबुंथिखौ जों मानिनो हाया न बे समाव जेलाखि बिटिसि सुक्ति जायो सुक्ति समाव माने एमपिआ सानसुमा खुंग्रु बसुमतारीसोमोन ना रायजोसभानि एमपि मोन रायजोसभानि एमपिआ माने सानसुमाया लकसभानि आरो इउजिआ रायजोसभानि सानै एमपि जादोंमोन बर'फोरनि दिल्लीयाव बै समावहाय इन्टारिम काउन्सिलर शिबा जाना दंमोन हाग्रामा महिलारि डेपुटि चिफ जादोंमोन चन्द्रन ब्रह्म बिनि उनाव बिएलटिनि मानसिफोरखौनो दैदेनगिरिमोनखौनो इन्टारिम काउन्सिल इएम खालामनानै दोननाय जादोंमोन जेब्लानाखि बिसायख'थि फैनोसै बिसायख'थि समाव पलिटिकेल पार्टि दानाय जायो आरो बेवहाय माने हाग्रामा महिलारिनि पलिटिकेल पार्टिनि खोथा गैया बेवहायनो ज' गासैबो दंजोबोमोन बेनि बे दोलोनि आफादगिरिया रबिराम नार्जारी आरो गाहाय नेता हेमेन ब्रह्ममोन एमएलए बै समनि दा बे हिसाबैहाय दा बेवहाय गावलायनायनि खोथा फैनो ना बे समाव जुदलाबो माने इउजि ब्रह्मआ रायजोसभानि एमपिमोन अब्लाबो खिन्थु बिनि गासिबो नेतृत्वखौ इउजि ब्रह्मआनो लानानै दंमोन रबिराम नार्जारी जुदिब्ला आफादगिरि खालामदों बेखौ ओमफ्राय हेमेन्द्रनाथ ब्रह्मखौ जेनेरेल सेक्रेटारि खालामदोंब्लाबो खिन्थु मेइन रला जाहैबाय इउजि ब्रह्मआसो लानानै दंमोन बे समावबो आरो बे समनिफ्रायनो उनावहाय दासिमहालागैबो इउजि ब्रह्मआनो बिपिपि एफ डाबल पि एफ जाहैबाय आरो बिनिफ्राय पिसिडिआर दाबाय पिसिडिआर सिगां माबा दंमोन नामा पिसिडिआरनि उनावहाय दाफिनबाय बिसोरो इउपिपिएल दा बिदिनो अनेक समाव अनेक रोखोमनि माने पलिटिकेल माने दल दानानै फैबाय बहायबो लिडारशिपखौ लादों माबायानो रबिराम लायाखै लिडारशिपआ उथावगोरा ब्रह्मआनो लिडारशिपखौ लादों नाथाय इउजि ब्रह्मखौ दाय होनना मानो होनना बुङोब्ला इउजि ब्रह्मआनो रल लाबोदों दा समाव बिथाङा इउपिपिएलनि आफादगिरि बिबानखौनो नागारलायनाय जादों बे हिसाबै बिथांखौ जों उदारथासो बुंनांगोन उदारथा नङा बियो उदारथा नङा नों उदारथा होननानै दा सान मानो होनबा सेभारेल टाइम्स जेब्लानाखि जोङो बुंनो थाङोब्ला जोङो नैबे जेरै बिएनसि जादों बिएनसिखौथ' मोजां मिथिगौ बिएनसिखौ जों बरमायाव दानाय जादों बिएनसिखौ दानायनि खारना जाहैबाय जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव जायफोर माने एक्सट्रिमिस्ट माने आउटफिटफोर दंमोन बिसोरनि गेजेरजों जा माने अनेक समाव भुल बुजाबुजि जायोमोन जाय फलाव जोंनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा माने अनेक माने खहाबो जादों बे खहाखौ जों बोरै होबथानो हागोन बेखौ सिन्था खालामनायनि गेजेरजों बे थिंकिंखौ लानानै जोङो बरमायाव जोङो बिएनसि दादों बिएनसि दानायनि सिगां जोङो अनेकखौ लेंहरबाय आबसुखौबो लेंहरबाय प्लास जोङो माने अनेक राजखान्थि हान्जाफोरखौ लेंहरबाय बे समाव थाङाखिसै बुंनो नागिरदों जे आंनि कुइसना बेसोमोन जे दिनैनि समाव बिजेपिजों बिपिएफजों मोजां नङा बुंनो नागिरदों दिनैनि समावबो बिपिएफजों बिजेपिजों एजिपिजों जोंहा सोमोन्दो गैया नङा दङ दिनै मोनसे समावहाय बिजेपिनिफ्राय सिन्था खालामदोंमोन जे प्रमद बर'जों गोबां माने मानसिफोर दङ गोबां बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर'खौ सापर्ट खालामो होननानै साननानैसो प्रमद बर'खौ बिथांमोना लानो नागिरदों आरो प्रमद बर'नि जायनाखि टेलेन्टसि प्रमद बर'आ भकेल भकेल हिसाबै प्रमद बर'खौ मोनोब्ला माने मोनसे खामानियाव फैगोन पाके प्रकारे इउपिपिएल नङा प्रमद बर'खौ बिजेपिआवसो लांनो नागिरदों प्रमद बर'खौ बिजेपिआवसो लांनो नागिरदों इउपिपिएल हिसाबै दोननो नागिराखै बिजेपिआवसो लांनो प्रमद बर'आ सानसे नैबे इलेक्सनाव जुदि जेनोब्ला एक मिनिट प्लिज प्रमद बर'आ बे इलेक्सन जेनेबा बे बिजेपिआव बारस्लायगोन नेक्स्ट टाइम बिजेपिआव बारस्लायगोन नोंथाङाथ' मानिबाय बे खोथाखौ बारस्लायगोन ओमफ्राय बेनिफ्राय मा जाहैबाय नैबे 27 एप्रिलाव जोंहा बिटिसिनि जायनाखि माने टेन्युर बेयो जोबहैगोन बिनि थाखाय जोंनि 6 सिडुलनि जायनाखि माने कनस्टिटिउसनाव माने 6 सिडुलनि जायनाखि मा दं संबिधान लिरनाय दङ मोननै दफा दं बे मोननै दफानि माबायाव बाहाय दङ जे जाय सरकारा बिटिसिखौ सामलायबाय थादों बे सरकारखौ प्रयोजन जायोब्ला 6 मासनि थाखाय एक्सटेनसन खालामनो हायो बेहाय दङ जे 6 मासनि थाखाय एक्सटेनसन खालामनो हायो बे हिसाबै 27 एप्रिलनिफ्राय 6 मासनि थाखाय एक्सटेनसन खालामबा एप्रिल मे जुन जुलाइ आगष्ट सेप्टेम्बरसिम बिटिसिखौ हाग्रामानि दैदेननाय बिटिसि सरकारखौ एक्सटेनसन खालामनो हायो गभर्नमेन्टआ आरो बे प्रसेसआव दिनैसिमबो गैया नङा दङ आरो बेखौ जों मोनखागोन माने जोङो दिनै सोरबा गभर्नर बुंबानो जाया सोरबा माबा बुंबानो जाया बहाय दिनै जोंनि सेन्ट्रेल
जायनाखि गभर्नमेन्ट जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा जि बुङो बिसोर फाइनाल बाहाय सोरबा गभर्नरा येस नोंगौ गभर्नरजों जा बिटिसि चिफजों एसे आगोलनिफ्राय बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि खोथाखौ लानानै एसे गाज्रि मोनलायनाय दङ बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माबाया मा खालामदोंमोन माने गभर्नरा एक्सिटिया माबा खालामनानै बियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ मोनसे कमिउनेल क्रेसिंआव लांनो नागिरदोंमोन जाय फलाव हाग्रामायाव स्टेन्ड होनायनि थाखाय दिनै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दिनै आरोबाव थिगै दंफिनो हाग्रामाया स्टेन्ड होनो हायामोनब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दिनै माने एसे माने कमिउनेलनि गेजेरजों माने थेल्ला बेटा जानायनि लामायाव थांबायमोन दिनै स्टेडियाव फैदों मानि थाखाय हाग्रामा महिला बिथांनि गाबथानायनि थाखाय आरो बेनिफ्राय जुदि कर'ना भाइरासआ जुदि दा जेरैबायदि कर'ना भाइरास जागासिनो दं बे जुदि नैबे एप्रिलनि गेजेराव जुदि मोजां सिमटमा फैयोब्ला निस्सय नैबे एप्रिल मे नङाबा जुननि गेजेराव जोंहा बिटिसिनि इलेक्सना जागोन बे रायलायनाया मा जाहोनाव फैदों बे रायलायनाया मा जाहोनाव फैदों नुबाय थादों रायजोफोरा जे बिजेपिजों बिपिएफजों दा समावहाय मोजां नङा सोमोन्दोआ नैबे बेलायावनो बे बिसावरायनाया फैबाय थादों नङा होमबा दा आं बुंदों बिजेपिजों जोंनि सम्पर्कआ मोजां आरो मोजांखायनो जोङो दिनैसिमबो एखे लागैनो सरकारखौ सालायगासिनो दङ नोंथाङा मिन्थिगोन ना मिन्थिया आं बुजिया थांनाय जेनाखि आन्दलन जादोंमोन एजिपिआ जेब्ला बिजेपिनि सापर्टखौ उइथड्र खालामदोंमोन अब्ला बिजेपिआ माने सोलायबायना जानोसै बायनोसै बे बायनाय समाव बिजेपिखौसो हमनानै लाखिदों बिपिएफआसो हमनानै लाखिदों बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो बिरोधि दलफ्रा बुंदोंमोन नोंथांनो चिफ जादों अब्लाबो बिजेपिनि सापर्टखौ उइथड्र खालामनानै नाथाय हाग्रामाया मालाबाबो बिजेपिनि सापर्टखौ उइथड्र खालामाखै बेखौ दिनै राजनाथ सिंहखौनो बुं अमित शाहखौनो बुं दिनै जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी सारखौनो बुं बिथांमोना मोजाङै मिथिगौ बाहाय सोरबा गभर्नरा बिजेपिनि माबा मुखपात्र नङा गभर्नरखौ बाहाय दैदेनहरदोंल' गभर्नरा प्राइम मिनिस्टारा जेखौ हरगोन बेजोंसो मावगोन बिपिएफ दलादे बिजेपिखौ बासायगासिनो दं बिपिएफ दलादे बिजेपिजों माने एखे हार्टेलि नांथाबनानै दं बे खोथाखौ अमित शाहबो मिथिगौ राजनाथ सिंहआ मिथिगौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआबो मिथिगौ बिजेपिहा खुद्रिनाय दं बिपिएफनि सायाव मानो होनना बुङोब्ला बिपिएफजों बिजेपिजों जयेन मोनसे खालामबाय थादों आसामाव मिरु सरकाराव बिपिएफआ सुंथाबाय थादों बिटिसिनि बिसायख'थियावबो ज' जालायनानै इलेक्सन गेलेगोन होनना बुंनाय जादोंमोन नाथाय बिपिएफआ बिजेपिनो मोनब्रैल' सिट होनानै आरो एजिपिनो मोनसेल' सिट होनानै गासिबो गावसोरनि केन्डिडेटखौ फोसावजोब्बाय बेसो खुद्रिनाय दं जायनि थाखाय बिजेपिजों बिपिएफजों दिनैनि समाव बे नङा बेहाय जोङो उनावहाय मा बुंदों जे थिगासे जों फ्रेन्डलि गेलेदिनि जेराव जोंहा माने गेलेथावथाव दं बाहाय जों गेलेगोन जेराव गेलेनाङा जोङो बाहाय माने फ्रेन्डलि माने जोङो सापर्ट खालामगोन बे खोथाया दंखायो आरो बे हिसाबैनो नोंथाङा मिन्थिगौ माने अबेबा जायगायाव बिपिएफखौ सापर्ट खालामनानै बिथाङा माने केन्डिडेट होआखै खारन बेखौ मोजाङै आं मिथिगौ बे हिसाबै दिनै बे केन्डिडेट बिटिसिनि केन्डिडेट माने सेलेक्सनखौ लानानै बिजेपिजों माने बिपिएफजों माबा मोनसे गाज्रि मोनलायनाय दं बे नङा बे एखेबारे नङा नंखाय बाथ्रा बाहाय जोङो फ्रेन्डलि गेलेलायनोसै होननानैसो जों गेलेनाय जादों दा जों फैनो नागिरदों बिजनि बियाबाव मोनथाम जेनाखि बियाब दंबावो बड'लेण्ड कनस्टिटुन्सिनि थाखाय थुरिबारि मानास सेरफां आरो सुबाइजार थुरिबारिखौ एजिपिनो हगारदों मानास सेरफाङाव धनन्जय बसुमतारी आरो सुबाइजाराव प्रभात बसुमतारी सुबाइजाराव नोंथांमोना जेनदों मानास सेरफाङाव जेनखानाय थांनाय बाराव आरो थुरिबारियाव नोंथांमोना जेनखादों मोनसेबो देरहाखायाखै नोंथांनि एमएलए कनस्टिटुन्सियाव थानाय बिटिसिनि बिसायख'थिनि बियाबफोराव मोनसेबो देरहाखायाखै नोंथाङा बे खेबाव बोरै आसा खालामो जोङो 2015 सननि 2015नि बिटिसिनि जेनेरेल इलेक्सनाव जों जेननायनि खारन जाहैबाय अनाबर'नि धौ बे अनाबर'नि धौआव जोङो जेननो बाध्य जादों दाबो दं अनाबर'नि धौआ दा गैला अनाबर'नि धौआ दा जाहैबाय सोलायबाथाय जाजोब्बाय नोङो मोजां स्टाडि खालाम बिजनियाव अनाबर'नि धौआ सोलायबाथाय जाजोब्बाय थांनाय बाराव जा अनाबर'नि धौआ बांसिनमोन जाय फलाव जोङो 2015नि बिटिसि इलेक्सनाव जोङो जेनदों खिन्थु 2006 सनाव एमएलए धौ आं देरहादों अनाबर धौ थासेबो जों देरहादों आम्राबालिनि धौ थासेबो जों देरहादों मानो बिपिएफखौ गाज्रि मोनाखै बे समाव
जोंनि गेजेराव मोनसे भुल बुजाबुजि जालायदों माने बे समावनो जोंहा सुबाइजाराव आरोबाव सिंहराम बरुवा केन्डिडेट जाबाय सिंहराम बरुवा BPF नि मोनसे समनि प्रेसिडेन्ट आफादगिरि मोनसे समनि माने BTC नि EM बिथां दारायनानै बिथाङा 3,500 भट बिथां बोखावनाय जागाय जोंहा प्रभातआ बे BPF नि भटआनो गावबाय जखन बोरै देरहा लायखो बे जय प्रभातआ जेनदों नाबा प्रभातआ थांनायफोरावबो देरहायोमोन मानास सेरफाङाव जाहैबाय माने सुभाष बसुमतारी जेनाखि केन्डिडेटआ बेखौ रायजो राजाफ्रा लुबैयाखिसैमोन लुबैयालासिनो थांनाय बारावनो बिथांमोनहा बुंदोंमोन धनन्जयखौ होयोबा जों दं सुभाषखौ होयोबा जों गैया होनना बुंदों अब्लाबो सुभाषखौ जोङो माने MCLA हिसाबै बिथांमोननो जों होफिननाय जादों होफिननायाव जों जेनदों बे गिदिर बाथ्रा नङा एबार जाहैबाय नोंथाङा दहायनो बुंगासिनो दं BJPजों BPFजों माने गोखा गोखै जालायबाय BJPनि आफादगिरि रन्जित दासखौ जों बुंदों सुबाइजाराव केन्डिडेट दाहोसै RSSनि चिफ आं नाम बुंला बिथांखौबो जों बुंदों जे जोंनो सुबाइजाराव केन्डिडेट दाहोसै बिथांमोना सिगाङाव धोरोम सिंखौ होदोंमोन बिनि उनाव सोरबा सासेखौ होदोंमोन सानै मानसि सायख'दोंमोन जों बुंदों माने उनाव जायखौ होदोंमोन बेखौ होनायाव जोंहा जेबो फाजानांगौ गैयामोन खिन्थु धोरोम सिंखौ होनायाव धोरोम सिंजों होनाय लोगो लोगो जोंनि भटआ माइनास जागौमोन गोबां भट माइनास जागौमोन खिन्थु जों खावलायदों जे माने सुबाइजाराव एबार BJP केन्डिडेटखौ दाहोसै उइथड्र खालामदों जों रिकुवेस्ट खालामनाय लोगो लोगो उइथड्र खालामदों मा BJPजों जुदि जोंनि माबाया जुदि सोमोन्दोआ गाज्रि मोनब्ला जोंनि रिकुवेस्ट खालामनाय लोगो मानो उइथड्र खालामखो सुबाइजारा UPPLनि एक मिनिट प्लिज UPPLनि UPPLआव दिनै माबाया UPPLखौथ' लाब गैया दङ लाब गैया एक मिनिट सिटिं MCLA हिसाबै बे जेबो खामानि मावाखै बर' रायजो गामियाव बे हाबनो हाया दा एबसुनि बेनार लाना हाबो खिन्थु दिनै साबैसे एबसुनि बेनाराव साबैसे मोजां मोनदों BTR सुक्तियाव दिनै बर'फोरखौ थगायबाय खारन BTR सुक्ति जानाय लोगो बर'फोरखौ बुंदों जे जोङो रायजोखौ मोनबाय जों रायजोखौ लाबोबाय जोङो बड'लेण्ड सुक्ति जाबाय बड'लेण्ड सुक्ति जायाखै BTR नि सुक्ति जादों BTRआ जाहैबाय मोनसे 6 शेड्युल BTCनि नामाल' चेन्ज जादों BTCनि नामा BTADमोन आगोलाव BTADमोन ADखौ दाननानै आर खालामदों रिजियन खालामदों बेसो जेबोथ' बहाय गोदान जेबोखौथ' माबा सोनाय जायाखै खुनु बहाय माबा गैया जाय BTC दंमोन BTCनि गामियाबो दिनै दानख' जानोसैसो BTCनि जायफोर गामि दंमोन बे गामिफ्राव दिनै दानख' जानोसै BTR सुक्ति जानाय लोगो जुदि बे इमप्लिमेन्ट जायोब्ला BTRआ जुदि इमप्लिमेन्ट जायोब्ला लोगो लोगो जोंनि दिनै गामिफोर दङ आं जेराव थागासिनो दं बे साथियनगुरि बे साथियनगुरि गामि बिजनियार टाउन दिनै BTRनिफ्राय दानख' जागोन खावाचिका दुथुरि बागमारा भालातल दिनै आं बुंजोबला बुंबा माने गाज्रि जायोसो आं बुंला दिनै आप टु माने जोङो अक्सिगुरिसिम जों दानख' जागोन बिनि ब्लुप्रिन्ट जागासिनो दं दिनै हाइकर्ट केस खालामनाय गामिफ्रा ओंखारबाय दिनै बिष्णुपुर दानख' जागोन दिनै माने अक्सिगुरि दानख' जागोन भावरागुरि दानख' जागोन टटेलि दानख'नानै फिसा जोंनि बिजनियाथ' माने महरानो गैयि जागोन बावहाय दिनै बिजनि रायजो राजाफ्रा बुजियै रावबो गैया BTR जानाय लोगो जोंहा जोंनि माबायानो सेस दिनै बे साथियनगुरि आंबो जिरायनानै नोंथांमोना दङ आंनि न'आव बेबो दानख' जागोन काबलि बागानाव न' दंबाबो काबलि बागानाबो दानख' जागोन जेबो थाया सिटिं MCLA खोथा आंनि बेखारावनो सिटिं MCLA दिनै बेफोरखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा बुजिबाय बर' रायजो राजाफ्रा बुजिदों गुनेश्वर गयारिमोननि दैदेननायाव BTR सुक्ति जादों आरो बे हिसाबै गुनेश्वरा बबेखौ लानो हाबनो बिथांमोना बड'लेण्ड मोनबाय होननानै जै होदोंमोन बमा गावफुंदोंमोन दिन रायजो राजाफ्रा गासैबो बुजिजोब्बाय जे बड'लेण्ड मोनाखै बड'लेण्ड मोनोबा मानो BTC सुक्ति BTC इलेक्सन गेलेनानै फैदों प्रमद बर'आथ' बड'लेण्डसो इलेक्सन गेलेनांगौमोन BTRनिसो इलेक्सन खालामनो मानो BTC इलेक्सन फैगोन रायजोफ्रा दिनै बुजिबाय प्रमदखौबो जेराव हमदों रायजो राजाखौ मानो थगायखो जेराव माने जों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया होनदोंमोन आं MCLA जानो आं EM जानो आं MLA जानो आं MP जानो आङो माने आबसुनि लिडार जानानै आं माने दैदेनाखै बे आन्दोलनखौ दैदेनाखै होनना दिनै मा BTC इलेक्सन मानो गेलेनो फैदों बड'लेण्डआ बहा थांखो बड'लेण्ड सिङाव बहा थांखो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मालाबो थगायाखै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ मालाबो थगायाखै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्लानाखि गाव गोब्राब जाबाय अब्ला बिथाङा बुंदोंमोन माने रायजोफोर आंहा जब्राया बारा जाबाय दा जोंनि आन्दोलनखौ मोजाङै दैदेनलांनोब्ला जों दान्दिसे जिरायथ'नांसिगोन माने रासियानि लिडार भ्लादिमिर इलिच लेनिनआ बुंदों 1 step backward for 2 step forward होनना बुंदों जोङो आगानै बारनांगौब्ला जोङो
आगानसे फावसायनांगोन होनना बुंदों जों बे फर्मुलाजों थांनाय जोङो एबार नैबे BSc लाजिनि बेखौ उपेन्द्र नाथ ब्रह्मआनो बुंदों गाव जिहेतु गोब्राब जरा जाबाय लोमजाबाय गाव आन्दोलनखौ दैदेननो हाला बेखायनो जाहाथे रायजो राजाफ्रा रावबो आलाय आथानि जानाङा बिनि थाखायनो बिथाङा बुंदों जे one step backward for two step forward होनना बुंदों मानो होनबा व्लादिमिर इलिच लेनिनाबो बे समाव रासियाखौ जेनाखि जारनि माने माबायाव बिथाङा उदखार खालामनो थाखाय आन्दोलन खालामदों बे समाव बिथाङाबो बै रासियान रायजो राजाफोर दंमोन रासियान जायखि स्टुडेन्टसफोर दंमोन बिथांमोननि सिगाङाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'आ दिनै मानि थाखाय फावसायदों ना जब्रा जादों ना मा जादों ना मा जादों मानि थाखाय दिनै फावसायनाय दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै बिटिसिखौ स्क्रेप खालामनो फैदों बिटिसि स्क्रेप जानाय लोगो लोगो बिटिसि दिनै महरा जेबायदि जों महर लानानै दंमोन बे महरा एखे नायथावि हख्रेबथेब जागोन मा मोजां जादों बे सुक्तिया मा बुंनो सानदों देलाय बुंलाय नोंथाङा नोंथांमोनहा बेखौनो इस्यु लानानै बिसायख'थियाव ओंखारदों नामा ओंखारगोन जोङो एखे गिदिर इस्यु बियो बिराद गिदिर इस्यु बियो बे इस्युआ माने जोंनि रायजो राजाफोरनि थैनो थानाय बाथ्रा दङ बेवहाय जोंनि साथियनगुरि बायदिया जुदि जोंहा माने बे बिटिआरनिफ्राय दानख' जानांगौब्ला जोङो बे साथियनगुरि बायदियाव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय बे जुग जुग साला आबै आबौनिफ्राय थांना थानाय बे बर'-फोरनि अबस्थाया मा जागोन बेजोंनो नोंथांमोना जेनगोन मानो होननानै बुङोब्ला आङो बुंनो थाङाखै दिनै बेजों जेनगोन नङा दिनै जोंहा माने गुबुन हारिनि मानसिफ्रा बेखौ खोनानाय लोगो लोगो माने माबा जागोन आरोखि बिदिब्ला माने प्रमदजों थांनांगौ होननानै बुंगोन बिसोरो बुजिबाय ना होमब्ला प्रमदआ बर'नि बेसेबां खामानि मोजां मावखो मा मोजां खामानि मावखो जोंनि गामि दानख'नायानो मोजां खामानि नामा प्रमद बर'निया जोंनि गामि दानख'नाया मोजां खामानि नामा जोङो बेखौ जोङो समाव जोङो बेखौ गाज्रिबोथ' नङा इस्युआ बेल' नङा गाज्रिबो नङा माबोरै गाज्रि जेरावहाय अना बर' गामिफोरखौ थिसननायनि थाखाय हाहाकार जानांदों राजखान्थिनि थिलियाव नोंथांमोना हाहाकार जानांदों अना बर' गामिखौ थिसननायनि थाखायनो जिनि थाखाय नोंथांमोना राजखान्थियाव खस्थ' मोननांदों राजेन नोंथां बिबार बारियाव गलाब बिबारल' थाया गलाब बिबारल' थायोब्ला बिबार बारा मालाबा समाया मोनसे फुख्रियाव जुदि नोङो जुदि ना रौल' दोनोबा बे नाराव मालाबा दोननो हाया दिनै सारा बुहुमानो जाहैबाय कस्म सारा बुहुमा जाहैबाय कस्म बे कस्मपलिटान माने ग्लबेलाव नोङो जुदि हायोबा जों बर' हिसाबै जों थांनानै बर' हिसाबै जों थांनानैसै जों गुबुनखौ नांथारलिया बे नोंना भुल सुइसाइडेल पलिसि बियो इन्डियाया भारतआ डेम'क्रेसि हादर बेवहाय नागरिकफ्रा भारत बायदि डेम'क्रेसि हादराव जोङो गुबुन हारि माहारिनि जोङो सहाय लानांगोन गुबुन हारि माहारिनि जोङो अनसायनो रोंनांगोन नाथाय बेवहाय जायफोर सुबुंफोरा जाय अना बर'फोरा बिटिसिआव थाया होनना बुङो बिथांमोननोबो अधिकारखौ होनांगौ दं बिथांमोनाबो राइट दङ खोनासं नागरिक हिसाबै खोनासं जायफोरा दिनै बिटिसिआव थाया होननानै बुंदों बिटिसिआव गासिबो थाया होननानै बुङाखै साथामसो लिडारफोरल'सो बुंदों रायजो राजाफ्रा दिनै बुंदों जों बिटिसिआवनो थागोन दिनै रायजो राजाफ्रा बुंदों बिटिसिनिफ्राय जोङो गानानै थांनाय लोगो लोगो जों गाबोन क्षमताफोर थाहैनांगोन मानसिफोरनि सिन्ताधारा जे अना बर'फोरनि सिन्ताधारा बिटिसिनिफ्राय जों ओंखारलांनाय लोगो लोगो गाबोन जों क्षमताफोराव थानांगोन खालि क्षमता डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिला जोंहा माने नैबे इन्टारिम काउन्सिल जानो गोनांमोन नाथाय बे कर'ना भाइरासनि थाखाय जों आरखिनानै दङ बिथांमोनाबो केबिनेट डिसिसन जाखाबाय अलरेडि बिथांमोना माने दायित्व' भारल' लानांसिगौमोन दिनै बिथांमोनाबो माने बाउन्डारिखौ खालामबाय दिनै बिथांमोना आनडिभाइडेड माने धुबुरी डिस्ट्रिक्ट गवालपारा डिस्ट्रिक्टनि किसु अंश ओमफ्राय बङाइगाव आनडिभाइडेड बङाइगाव डिस्ट्रिक्ट प्लास बरपेटानि किसु अंश लानानै दिनै कमतापुर डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ दानानै होनाय जाबाय बेवहाय दिनै बिटिसिनिफ्राय जायफोर माने बाउन्डारि लेभेलाव थानाय जायफोर दङ बिथांमोना बुंदों जोंहा बिटिसियावनो माने जों एथ' गोबाव थाबाय बिटिसियाव थानो जों मोजां मोनदों जों बिटिसियावनो थागोन जों बिटिसियावनो थागोन जों थैस'था जों बिटिसियाव जों संसार जागोन बे जाहैबाय जोंहा बिटिसि बासि अना बर' मानसिफोरनि खोनाखै नोंथाङा बुंबा जानाय नङा बुंदों आर्गुमेन्टजों बुंदों नोंथाङा आं बुङाखै जों जायफोर दङ जों जायफोरजों मिला मिलि डकुमेन्टेसन बुंनां जोङो डकुमेन्टेसन मा डकुमेन्टेसन जाखो नबसरनियाया खेबनै देरहालांदों बे मोनसे आर्गुमेन्टजों नबसरनियानि खोथाया जाहैबाय बियो अना बर' दाजानायनि उनावहाय एमपि जानाय लोगो लोगो बे एमपि जानाया जाहैबाय गामि दानख'नायनि दामाय जादों बेयाव सापर्ट खालामदों रायजो राजाया लुबैदों बे आलादा चेप्टार बै समनि खोथाया जाहैबाय बेलेग दानि खोथाया जाहैबाय बेलेग
दानि खोथाया जाहैबाय एजों कमताफोर जाहैबाय बिनि आर्गुमेन्टआ फैथ'वाखै जिहेतु भट लानाय जायाखै ना बिनि भटआ जाखाबाय बड'लेण्ड थानो लुबैयो बड'लेण्डआव थानो लुबैनाय आर्गुमेन्टआ जाखाबाय मानो होनना बुङोब्ला खननै गाहाम बिथांमोना बे आर्गुमेन्टखौ प्लेस खालामबाय पार्लामेन्टआव मानो होनबा देरहालांबाय बेजों बुंनानै लाब गैया राजेन नोंथां बे जाहैबाय माने बेलेग धरनि राजनितिया जाहैबाय बेलेग बुस्थु राजनितिया बेलेग बुस्थु गतिके जोङो नैबे इलेक्सनाव जों देरहागोन बे खाटां जोङो मानास सेरफाङावबो जों देरहागोन थुरिबारियावबो जोङो एसपिखौ सापर्ट एसपि जों देरहागोन बेनिफ्राय जोंहा माने सुबाइजारावबो जों प्रभात बसुमतारी देरहागोन थांनाय बाराव नोंथांमोना मोनसेबो जेन थांनाय बारनिखौ आं बुंदों अनाबरद होदोंमोन एबार अनाबरद गैया एबार जोङो दा थांनाय बाराव जोङो थांनाय बारनियाव जों मानो जेनदों बेखौ जों बुंबाय थांनाय बारनिया जाहैबाय सुबाइजाराव जाहैबाय सिंहराम बर' देरायदों 3,500 भटखौ बे बोखावनानै लांदों आइ साबमिट दिस आं बेखौ साबमिट खालामबाय मानासाव जाहैबाय सुबासखौ लुबैयाखैमोन खिन्थु जोङो सुबासखौ होनायनि थाखाय जों मानो माइनास जादों थांनाय बाराव धनजिखौ लुबैदोंमोन एबार धनजिखौ जों होबाय बे बाराव बिजेपिया केन्डिडेट होदों मानास सेरफाङाव केन्डिडेटखौ बिजेपिया होनो गोसो बिजेपिया सरकार जायोब्ला खिन्थु शिबनाथ ब्रह्मआ आखर गसै आं दारायथारगोन होननानैसो दारायदों बेखौ बिजेपिया शिबनाथ ब्रह्मखौबो बिजेपिनि मोनसे अजद दं नोंथांमोननि सायाव बे जाहैबाय मानास सेरफां हालामा हादानफोरजोंनो बुंफबनाय गोबां हादानारिफोरा बेवहाय माने खस्थ' भुगिनानै दं दैनि समस्या कारेन्टनि समस्या न' बांनि समस्या बेखौ बिपिएफआ मा मावनो हादों मानास सेरफां समस्थिया जाहैबाय गासिबो हादान ओनसोल होनना बुंनो हायो माने मैखोम ओनसोलानो हादानाव जों दिनै कारेन्ट गैयामोन लाइन गैयामोन जोङो लाइन हरजोब्बाय जोङो दैनि समस्या लामा गैयामोन जों लामा खोनानै होबाय दैनि समस्या दंमोन दैनि समस्याखौ जोङो फोजोबनो थाखाय जोङो मार्क थि हरै जोङो खामानि मावनानै होगासिनो दिनै दैनि समस्या लासै खमायलांगासिनो दङ मोनाखै मानो मोनाखै दिनै हानि समस्याखौ जों मालाबानो सेस खालामनानै होनो नागिरदोंमोन नाथाय माखासे आबसु सापर्टार दङ इउपिपिएल सापर्टारफ्रा बिसोरो मा खालामदोंमोन बे हाखौ जोङो बड'लेण्ड मोनखासिगोन जों बड'लेण्डआ जोंनो होगोन होननानै दबथायनानै दोननायाव बहाय जोङो बै खावसेखौ जोङो माने सार्भे खालामनो हानाय जायाखै सार्भे खालामनानै एबसुआ गावसोरनि जा सार्भे खालामदों बे सार्भेखौबो जोंनो गथायनो हायाखै होयैनि फलाव जोंनि सिन्ताधाराया मा जुदि हाखौ होयोब्ला जोङो राजनितिकरन खालामालासिनो बयबो मोन्थों जोंनि बिपिएफनि सिन्ताधाराया जाहैबाय बयबो मोन्थों खिन्थु बिसोरनि सिन्ताधाराया एबा इउपिपिएल जाय एबसु दं सापर्टार बिसोरल' मोन्थों बिपिएफ दा मोन्थों जायनि फलाव दिनै बे हाया बिसोरनि थाखाय पाट्टाखौ मोननो हानाय जायाखै नङाबा दिनै जोङो हा पाट्टाखौ जोङो राननो हानाय अजना फैदों ओरैहाय जे हादानाव थानाय मानसिफोरखौ होखारनानै दंफां लाइफां गायजोबनोसै मिसा खोथा नोंथाङा मिथिनानै दा 2006आव जेब्लानाखि आङो गोदान एमएलए जायो अब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बहाय थानाय 960 जानाखि फेमिलि दंमोन बे फेमिलिखौ इभिक्सन खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय डिसिआव बे समाव माने उपेन बरुवा ना मामोन जोंहा चिरांनि डिसिआ बरुवा ना मामोन बरा ना बरुवामोन बिथांनि समाव फैबाय बिथाङा माने इभिक्सन खालामनो अर्डार हरबाय लोगो मानासनिफ्राय जायफोर इभिक्सन खालामजानाय 960 घर फेमिलि बिथांमोना आंनाव फैनाय लोगो आं डिसिजों रायलायबाय जे नोंथाङा खुनु दिन बेखौ माने इभिक्सन खालामनो मोना आरो लोगो आं बिथांमोनखौ लानानै आब' प्रहलाद ब्रह्मनिसिम थांबाय आब' प्रहलाद ब्रह्मआ अब्ला WPTBCनि बिथां मन्त्रि बिथांजों थानानै जों लोगो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायलायहरबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों रायलायनायनि उनावहाय बे जिहेतु माने ट्राइबेल बेलेन्स ब्लक एरियायाव दङ गतिके बेवहाय खुनु धरनि माने आनथर्ड इनसिडेन्ट जाहाथे जानो हाया बे ट्राइबेल मानसिफ्रा जाहाथे खुनु दिन माने बेनिफ्राय इभिक्सन जानो हाया बेखौ बेबस्था लानांगौ होननानै मोनसे जों लिरना हरदों हादानाव थानाय मानसिफोरा 30 बोसोर निगाजि थानो हाब्लासो हा पाट्टाखौ मोनो बिथांमोनखौ नोंथांमोना 14 बोसोर जेनेबा एसे गोजोननाय होनो हादों 2006 मायथाइनिफ्राय 2020 14 बोसोर बिथांमोना जेबो जाला जाथ'वाखै नाथाय फैगौ 16 बोसोराव बिथांमोना आरोबाव गिनांगौ दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोनखौहाय आरो होखारनायनि बे राहाखौ लानाय जाबावगोन आरो बड'लेण्डआव हाग्रा बिफान दङ बड'लेण्डनि हाग्रा बिफाना हाग्रा गायनायनि प्रजेक्ट थागोन अब्ला बे आर्गुमेन्टजोंनो नोंथांमोना जेनगोन
जोङो जेननायनि प्रश्नआनो फैया जेनेबा आफस'सै जानगोन मानो होनबा बिटिआर सुक्तियाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानाखि नेशनेल बाउन्डारि जायगा टाइगार प्रजेक्ट गासिबो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट हगारना होफैजोब्बाय बिटिआरआव गैया नोंथाङा बिटिआर सुक्तिखौ मोजाङै फराय बे बिटिआर सुक्तियाव जेब्ला माने जों इन्टारनेशनेल बर्डार प्लास माने जायफोर माने मानास टाइगार प्रजेक्ट पानबारि बुंनो थाङोब्ला मानास सेरफाङा गासिबो मानास टाइगार प्रजेक्टनि एलेकायाव गोलैनो हा गोजा बे गासिबो लाम लाम एलेका माखासे खालि बिजनेयावल' नङा दुलाराय बिटिसि ओनसोलावनो गासिबो माने फरेस्टफ्रा माने इन्टारनेशनेल बर्डार जों थाफानाय गोजा बे गासैखौबो दिनै बिटिआर सुक्तियाव हगारनानै फैजोब्बाय बिनि खुनु राइट्सआनो बिटिआरआव थानाय नङा बिटिआर जुदि इमप्लिमेन्ट जायोब्ला बेखौ आफसुआ सुक्तियाव आफसुआसो बिनि दायनिगिरि होखानाय जायोबा आफसुआसो होखारगोन मानो होनबा आफसुआसो बिटिआर सुक्तिखौ खालामदों गतिके आफसुआसो होखारगोन खिन्थु बिपिएफआ बिटिसिआव इन्टारनेशनेल बर्डार प्लास हाग्रामा बिफानखौ बिटिसिआ सामलायबोगासिनो दं बे हिसाबै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होखारनो नाजासेयावबो बे 960टा फेमिलिखौ जे होखारनो नाजादोंमोन बेखौ जों अनेक माने माबा खालामै होबथायै जों दिनैसिम लाखिनो हादों जायफोराव दिनैसिमबो आरो बेखौ रिजिउम खालामफिनाखै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंखौ होखारनांगौ माने बेखौ होखारनांगौ होननानै दिनै जोङो बिथांमोननो जोङो हानि पाट्टा होनो नागिरदों हानि पाट्टा होनो नागिरनायावबो आफसु इउपिपिएलफ्रा डिभिजन खालामना होदों जों बिपिएफआ बुंदों जेब्लानाखि माने एसडिअ सिभिलजों जों रायज्लायदोंमोन फरेस्टनि डिएफअ दंमोन जोंहा माने डिआरडिनि जायफोरा माने इनचार्ज दंमोन अब्ला जोङो सावरायनाय समाव बुंदोंमोन जे जोङो हा होनाय समाव कन्टिनिउ पलिटिकालाइज दा खालाम बयबो हाखौ मोननांगौ जोंनि जेने भिउ आंनि जे जोङो भिउ लाखिदों खोथा होदों जे बेवहाय बयबो हाखौ मोननांगौ बेवहाय माने पलिटिकेल खालामनानै दिनै इउपिपिएलआ गावसिनि मथै गावसोर सार्भे खालामदों बिपिएफआ बिपिएफनि मथै सार्भे खालामदों आं बुंदों इउपिपिएलआ जे सार्भे खालामदों बेखौ हरदो गभर्नमेन्टनो गथायदो जों जयैनो हाखौ पाट्टाखौ होनोसै खिन्थु आफसुनि आखर गस मन'भाबनि थाखाय जों दिनैसिमबो बेवहाय हानि पाट्टाखौ होनो हानाय जायाखै आरोखि बे नोंथांजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गौथुमनि मानसिफ्रा मोजां सोमोन्दो दं होननानै मिथिनाय जादों आंजोंसो दङ बिपिएफजोंथ' गैया सोमोन्दो आंजों दङ खिन्थु बिपिएफ हिसाबै नोंथाङा बिपिएफनि सेक्रेटारि आं बिपिएफनि सेक्रेटारि आङो खावलायनाय हिसाबै नोंथाङा माने इन्टारेस्टिं बाथ्राया मा जाहैबाय सानसेखालि आङो मण्डल एसडिसि ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्ट मानसि लानानै आं जेब्लानाखि माने बै मानास हादानाव मिटिं खालामदोंमोन बाजाराव मिटिं खालामनो हानाय लोगो लोगो माने मानसिफ्रा फैजोबबाय खिन्थु रावबो मिटिङाव जायगायाव खाथियाव फैया खाथियावनो रावबो फैयालासे माने गोजान थाजोब्बाय जेब्लानाखि आं बुंबाय रायजोफोर आं दिनै बेवहाय बिजनि समस्तिनि एमएलए जानानैल' फैयाखै आङो आसाम एसेम्ब्लिनि एससि एसटि वेलफेयार कमिटिनि चेयारमेन हिसाबै आं फैदों नोंथांमोननि मा अभाब अभिज दं आंखौ मिथिनो फैदों जेब्लानाखि आं बे खोथाखौ बुंदों गासिबो फैनानै खाथियाव जिरायफैनानै लेक्सारखौ खोनासंफैजोब्बाय आरोखि अब्ला आं मोजाङै बुजायनायाव बिसोर बुजिदों कनभिन्स जादों कनभिन्स जानानै उनावहाय बिथांमोना बे मानास हादान एलेकानि मानसिफ्रा ज' फैनानै गावसिनि डकुमेन्ट्सखौ गथायफैजोबदों गभर्नमेन्टनो गथायफैदों आंनि थ्रुयै गभर्नमेन्टनो गथायदों बे हाखौ जोङो एबार नैबे बिटिसि इलेक्सन सिगां होनायनि माबा लादोंमोन खिन्थु बेवहाय नैबे डिएफअआ माने चेन्ज जानानै सोलायनानै गोदान फैबाय गोदान फैनाय लोगो फाइला लोगोसे माने पिडिआबो चेन्ज जाबाय लोगोसे माने फाइल प्रसेसा माने आवल नांनायाव जों बेखौ दोनथ'नो गोनां जादों नैबे बाथ्रा आं बुंदों बे खारनाव जे नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गोबांथार हाबाफारिफ्राव रां अनसुंथाइ हरो आरो नोंथाङालायनो खेबसे खालि दुलाराय बर' फरायसा सेन्ट्रेल कमिटिनि कनफारेन्सखौनो खुंनानै हरदों बे अजद नोंथाङा आरो बिपिएफनि सेक्रेटारि खोथाया जाहैबाय बिजनियाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाथिनि मोनसे संगठन हिसाबै प्लास सात्र संगठन हिसाबै अननाय मोनसे दं खारन आं मोनसे समनि माने सेन्ट्रेल दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो सन्थलादाया जेनाखि प्रेसिडेन्ट दंमोन बे समाव आङो कालचारेल सेक्रेटारिया सोरमोन बिथांमोना माने एटेन्ड जानो हायाखैमोन आङो सेन्ट्रेलनि कालचारेल इनचार्ज जानानै बे समावबो आङो सामलायबोनो गोनां जादों गरेस्वरमोन खोमा बे जायगाया ओमफ्राय आंथ' माने दहायनो बुंखाबाय आनडिभाइडेड अल प्रदेशनि आं मोनसे समनि गालाबाथा बसुमतारिजों आं भाइस प्रेसिडेन्टमोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बे समाव दङमोन
गालाथ' नामोन उपेनासो प्रेसिडेन्टमोन खोमा आंनि बायदि गवालपारा डिस्ट्रिक्टनि आं बहाय माने भाइस प्रेसिडेन्टमोन आङो बिजनि आनसलिक आबसुनि आङो जेनेरेल सेक्रेटारि प्लास आरो बिजनि आनसलिक आबसुनि आङो आफादगिरिबोमोन गतिके माने आबसुनि सायाव गावनि आखाइजों दाबोनाय बेखौ एसे अननायाथ' थागोन मानो थाया जानो बे हिसाबै माने बोरैबा जायो जुदि जोङो इउनिफिकेसनाव फैनो हायो नामा जोङो सब समय लुबैनाया बे जे सब समय इउनिफिकेसन जों एथ' मोजोमसेल' बर' मानसि बेनो जुदि गावसा जालायबाय थायोब्ला नोङो मा खामानि मावनो गतिके जोङो इउनाइटलि जुजिनि बे मोनसे सिन्ताधारा जों आं जेला नै आबसुनि लिडारफोर फैयो जोंनि आनसलिकनि अब्लानो आं बिसोरखौ लानानै रायलायो बिसोरखौ मटिभेट खालामनाय जायो सावरायो बिथांमोना साननायफ्रा थिगैनो दं थिगैनो सानो खिन्थु उनाव जेनाखि सेन्ट्रेलनिफ्राय फैबाय प्रमदफोराव फैनाय लोगो मा जे फाग्ला जायो आं बुजिनो मोनाखै नै बाहाय जेनाखि उलुबारियाव कनफारेन्स सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्स जादों इउजिबि फैदों प्रमदफोराव फैदों सानसुमा फैदों आंखौ खावलायफैबाय जे बिजनियावनो जाबाय खुंना होदो ठीक आसे खुंनो हागोन आंखौ मा बुंबाय बिसोरो सन्तोष काकलारि जाय माने थांनाय 2016 सनाव बियो इउपिपिएलनि केन्डिडेटमोन हे फंबाय जों एबारबो नोंखौनो सापर्ट खालामगोनलै नोङो बे कनफारेन्सखौ खुंनानै होदो जोङो हां मोना जाथारबाय होनना बुंबाय बियो नोंसोरो आंखौ सापर्ट होनाय होयिया उननि बाथ्रा आं खुंना होनांगौआ खुंना होगोन गिदिर बाथ्रा नङा जेसेबां हायो एसेबां हेल्प खालामगोन हेल्पबो खालामदों आङो बेसेबां खालामदों बेखौ बुंला हायोब्लाबो खिन्थु गोबां हेल्प खालामनानै खुंनानैबो होबाय अबयसे बे मिटिङाव आंखौ इउजि ब्रह्मआनो जा प्रमद बर'आनो जा सोरबा सोरबियानो जा रावबो आंखौ दोनग्रा जा रावबो आंखौ रायलाङाखै फंसे खोथा आंनि सोमोन्दै बुङाखै बिसोरो खिन्थु सानसुमा खुंग्रि बसुमतारी आंखौ बहाय बिगाब रायनानै थांदों अथच बहाय सानसुमा खुंग्रि बसुमतारीया सेन्ट्रेल आबसुनि बे कनफारेन्स खुंनायाव थाइसे थाखानिबो अबदान गैयामोन आंनो खुंना होदों आरो आंखौनो बे सानसुमाया बहाय रायना थांदों बे मोनसे आं दुखु थादों आरोखि गोदान मोनसे अजद जोबथारनाय फारसे जों फैनो नागिरदों बे जाहैबाय गोबां बर' दुखियाफोरा नोंथांनि सेराव फैयो माबा मोनसे मोनगोन नामा सुंथानाय मोनगोन नामा नाथाय बिथांमोना उल्था मोखां जानानै फिना नोंथांखौ लोगो मोननो हाया गोबां बर' नङै गौथुमफोर फैयो बर' नङै सुबुंफोर फैयो बिथांमोना नोंथांखौ लोगो मोननो हायो आरो अनसुंथाइखौ मोनलाङो बे अजदा बर'फोरनि गेजेराव गोसार जानानै दं रावबो बर'फोरा जायफोर आंनाव फैदों खालि आखाइजों रावबो थांफिननो हायाखै बे हिन्जावानो जा हौवायानो जा निखावरियानो जा सोरबा माने लोमजानाय सोरबा साजानाय फरायनायनि खेथ्रआव सोरबा IITI फरायदों सोरबा माने माबा फरायदों IIT फरायहैनाय फार्स्ट एडमिशन सोर हरदों प्रथम एडमिशना बिजनिफ्राय IIT फरायनाय सोर हरदों आंसो हरदों एडमिशना आंसो हरदों दिनै बिजनि हालामनिफ्राय सोरबा माने डाक्टार फरायनानै सोरबा माने गरिब न'खरनि मानसिफोर हे आं दिनैबो सोरबा इन्जिनियार फरायनो थांदों बिसोरो नाव फैदों सहाय बिफैदों मानो मोनाखै एडमिशननि थाखाय प्रतिबार एडमिशनाव 2006 सननिफ्राय आङो प्रतिबार एडमिशन सम जाबाथाय बर' सात्र फरायसाफोर जायफोर फैयो गार्जियान फैयो आंनो 6 लाखनिफ्राय 12 लाख थाखा नांगौमोन आं बेखौ आंनि एडमिशन टाइमाव हरनांगौ होननानै एखे आङो कुटार जाया लोङा बुथुमनानै दोननानै बिसोरनो एडमिशनाव हरो आङो बेखिनि हरै हरसेयावबो नै थांनाय एडमिशनसिमहालागै दाथ' माने सरकारा होयोब्लाबो सोरनोबा माने लेखा बायनायनि फैसा नांगौ सोरनोबा माने इउनिफर्म बायनायनि फैसा नांगौ सोरनोबा जुथा बायनायनि फैसा नांगौ बिना लाङो आंथ' हरो आंथ' रावखौबो माने मोखां सार खालामना हराखै खुनु दिन फैनानै जायफोर आंखौ लोगो मोनफैदों बिसोरो आंखौ माने ना खालामनो हाया रावबो मोनाखै होनना बुंनो हाया आंखौ लोगो मोनैनि खारनानो जाहैबाय एखमबा आं दिनै माने एबार बोसोरनि खेथ्रआव आगोलनि टार्म मोननायावथ' आं जेबो बुंनो हाया लोगो मोननाय बाथ्रा फैया नै एबार टार्माव आंहा बिबाना बांसिन बारा जादों बिबाना बांसिन बारा जानायनि खारनाव आङो दिसपुराव सम थांबाय थानो गोनां जादों आङो जेलाखि दिसपुराव सानथाम थाहैयो बिसोर फैयो आंखौ लोगो मोनफैया एसेमब्लि जायोबा जोङो माने एक सप्ताह गाहाम जोङो दिसपुराव थायो बे समाव फैब्लाथ' आंखौ लोगो मोनखानाय नङा सोरबा जुदि बेहा माने सोरबा दुर्भाग्य फैनानै लोगो मोननायखौ बेनि दुर्भाग्य बे आंनि खोथा नङा खिन्थु आंखौ लोगो मोननाय जेसेबां बर' फिसाफोर दङ रावबो मोखां सेरे जानानै थांफिनो गोनां जायाखै लोमजानाय साजानाय बेमार इभेन माने बेमारि लायनो हाला फैसा नांगौ
गाबगु खुगु खालामबाय फैसा हरबाय आङो सोरनिबा 5,000 10,000 इभेन 20,000 30,000 सिम थाखा हरनाय दिनै माबा दङ बेमार सोखानायाव आङो सोरगोआ माने बेमार सोखानायाव आङो लाख थाखाबो हरनाय हिसाब दं नजिर दं बेवहाय सोरबा जुदि फैनानै हयथ' सोरबा माने इउपिपिएलनि मानसि फैनानै हयथ' आंखौ बिदि बांसावनो हागौ बे गिदिर बाथ्रा नङा सरकार सोलिजागोन बिटिसि सरकार सोलिजागोन निसोर बिपिएमनि जागोन बिपिएमआनो जागोन जाया मानो जाया बिपिएमआनो सरकार लागोन इउपिपिएलनि ग्र'आ ओरैबायदि मोजां जानानै दङ इउपिपिएलनि ग्र'आ ओरैबायदि गाज्रि जानानै फैगासिनो दङ इउपिपिएलआ दिनै जाय बर'फोरखौ लानानै इउपिपिएलआ सानदों जोंखौ माने भट होजोबगोन गुबुन हारिनि मानसिफोरा इउपिपिएलआव भट होगोन मुथ्थि होआ मुथ्थि प्रमद बर'नो भट होआ खारन प्रमद बर'खौ सासे मिसलिया होनना मिथिबाय बयबो प्रमद बर'आ आन्दलन समाव गावनि न' गेजेरखौ देखायबाय थायोमोन बियो दिनै प्रमद बर'आ दिनै बिल्डिं न' लुदों माजों लुदों प्रमद बर'आ थिकादार प्रमद बर'आ शेयार बिजनेस दङ ना बले कन्ट्राक्टर ना बले माबा मोनसे साख्रि मावो ना बले मा मावो दिनै बियो दिनै प्रमद बर'आ बिल्डिं लुदों माजों लुदों बे बर' जाथिफोरा बर' फिसाफोरा जेने गावनि बिखानि थैखौ गोलोमदैखौ दै खालामनानै जायफ्रा खामानि मावदों हाजिरा खामला मावदों मा मावदों आन्दलननि मुं लानानै कालेक्सन खालामै लांबाय दोनथुमबाय दिनै प्रमदनि थबिलाव दिनै फ्राय 5 निफ्राय 7 कोटिसो थाखा दङ माबोरै थाखो बोरै थानो हाखो बियो नंखाय मा नंखाय जेलानाखि इलेक्सनाव नमिनेशन पेपार साबमिट खालामदों गावनि जायनाखि आइटि रिटार्ननि फर्म साबमिट बिदि नंखाय जायो नामा बे मानि नंखाय बेलाय एडिटेड मा बोरै जानो हागौ बियो साबमिट खालामदों बे गभर्नमेन्टआ साबमिट खालामदों ससियेल मिडियायाव भाइरेल खालामदों गभर्नमेन्टआ साबमिट खालामदों बे रिपर्ट बे ससियेल मिडियायाव माबा खालामदों जा नंखाय बाथ्रा बियो गभर्नमेन्टआ साबमिट खालामनाय जाय माने माबा बिनि जायफोर माने एफिडेविटखौ मालाबा नंखाय बुंनो हाया एफिडेविटखौ मालाबा नंखाय बुंनो हाया बे एफिडेविटआव माने बेहा आइटि रिटार्न दङ बे आइटि रिटार्न साबमिट खालामदों बियो बेहा सोरबा माबा दङ मा होनो बेखौ सीए दङ बे सीएआ साबमिट खालामनाय सहि खालामनाय पेपारा मालाबा नंखाय जानो हाया रायजो नोंथाङा सासे बिजनेसमेन नोंथाङा सासे ससियेल वार्कार नोंथाङा अनेक आं नोंखौ माने मा मुंजों बुंगोन बेखौ बुंनो हाया बिजनेसमेन हिसाबै नोंथाङा आइटि रिटार्न दङ नोंथाङा सीए दङ चार्टार्ड एकाउन्टेन्टआ नोंथांनि जानाखि अडिट खालामो एकाउन्ट खालामो बेखौ मालाबा नंखाय बे नंखाय नङा नोंथाङा बे बिजनि हालामाव जे भट बिनो थांगोन रायजो राजानि सेराव थांगोन बबे इसुखौ प्लेस खालामगोन मा खोथा होगोन इसुआ अनेक इसु दङ खालि आं मोनसे इसुजों थांनो हाया खोथाया डेभेलपमेन्टआथ' बिजनेसाव धेर डेभेलप जाबाय रावबो जायाखै होनना बुंनो हाया लामानि खोथा बुं स्कुलनि खोथा बुं दालांनि खोथा दं गासिबो माने बिजनेसाव जिखिनि नांगौमोन फ्राय मोननाय बायदि जाहैबाय दैबाना फैब्ला बिजनिया हाहाकार जानांगौ दैबानायाव बिजनेसाव इसेबां हाहाकार जाया दैबानाया जेब्लानाखि जोंहा आइ नदीनि मावथारिया बायो अब्ला जोंहा ओजोंहाय मालिपाराथिं मंगलियाथिं एसे हाहाकार जायो सुबाइजाथिं बै खानामाखानि माबाया बान्दोआ बायबा हाहाकार जायो बिष्णुपुराव धला दन्दाया बायबा हाहाकार जायो बेनि थाखाय जों अलरेडि बान्दो थेनायनि थाखाय जोङो मानिफ्राय सयेल कनजारभेशनआव अलरेडि जोङो सेंसनबो लाबोबाय धलाखौ थेनो थाखाय ओजोंहायबो जोङो माने अलरेडि जोंहा माबायाव नैबे मालिपारा जायनाखि माने लेदु बाजार दङ बेखौबो थांनाय बाराव आङो माने माबा 1 कोटि 50 लाख थाखा लाबोनानै बेखौ थेहोनाय जादों बेजों लेदु बाजारा एबार बासायदों लेदु बाजारा जे एबार बासायदों एकमात्र बे जोंहा केशव महन्त दानि जोंनि वाटार रिसोर्सनि मिनिस्टार बिथाङा आंजों एखेबारे लोगो क्लस मानसि थांनाय कलियाबराव जेरैखि सत्संग कनफारेन्स खुंदोंमोन अल इन्डिया माने कनफारेन्स खुंदोंमोन बेवहायबो प्रेसिडेन्ट आफादगिरिमोन आं कनभेनर चिफ कनभेनरमोन जोङो साक्सेसफुल मोनसे सत्संग कनफारेन्स खुंदों बेखौ सारा माने इन्डियानि आसामनि मानसिया मिथिगौ बिथाङा आंनो बहाय 1 कोटि 50 लाख थाखा हरदों जों थेदों थेनायनि गेजेरजों एबार लेदु बाजारा बेजों बासायदों बुंनो थाङोब्ला बेजों लोगोसे बे गबदापारा एलेकाबो बासायदों होनना बुंनो हागोन आरोबाव जोङो नैबाहायनो बे ससे ओरैहाय एखेबारे माबासिम खुसदागुरसिम लाबोनो थाखाय जोङो अलरेडि केशव महन्तनो जोङो माने अलरेडि साबमिट खालामखाबाय बिथाङा
बेखौबो सेंसन खालामनो थाखाय जोंनो हरनो नागिरबाय खिन्थु नैबे बिटिसि इलेक्सन डिक्लेरेसन होनाय असुबिदा जादों कर'ना भाइरास असुबिदा जाबाय मावनो हायाखै गतिके जोङो नेक्स्ट नैबे कर'ना भाइरास इसु जोबोब्ला बिटिसि इलेक्सन जोबोबा जिहेतु बाय कड अफ कन्डाक्ट जानानै दं जों मावनो हाया बिनि उनाव जों बेखौ मावनो हागोन। जों गोबां सावरायबाय जोंहा गोबां सम गैया नोंथाङा बे मुखुब समाव कर'ना भाइरासनि जारला समाव नोंथाङा जोंनो सम होदों जोंनो आरो गोबां सावरायनो दंबावोमोन। कर'ना भाइरासनि थाखाय आङो जायगा जायगा गिदिंगासिनो दङ हस्पिटालावबो निजे थांगासिनो दं थाना थब्लि खालामदों क्वारेन्टाइननि थाखाय माने न' मारै फोसाबहोगासिनो दङ 15टा बेडनि थाखाय जोङो थिग थाक खालामगासिनो दं बे जाहैबाय न'खौबो फोसाबखांनाय जाहैबाय। आङो दिनैबो दहायसो माने बिष्णुपुर एलेकानि थांनानै बेरायनानै फैदों माने रायजो राजाखौ बुज लादों मोजाङै बुजायनानै फैदों। मैया दाख्लैबो आं आनन्द बाजार जों अग्रं बिष्णुपुर आरो थांबावदोंमोन बिदिनो दाब दाब जायगायाव आं बेरायगासिनो दं बेरायनानै माने थब्बि लागासिनो दं जायफ्रा माने रेसन मोनाखै बे रेसन मोनैनि थाखायबो जायफ्रा माने रेसन कार्ड दङ बिथांमोना गभर्नमेन्टनि रेसन मोनखायो बेखौ जोङो 5 किल' करि होनो थिनोमोन खिन्थु आनफर्चुनेटलि जोंनि माखासे मानसिफ्रा मा खालामबाय बहाय 4 किल' करि होदों बारे जों बुंदोंमोन डिसि अफिसाव रायज्लायनानै 5 किल' होनांगौ खिन्थु 1 किल'खौ मोननो हायाखै मानो मोनाखै दिनैसिमबो बे माने रहस्य जानानै थाबाय। प्लास एबार माने जोङो दाखालि माने स्टेट गभर्नमेन्टआ बुंदोंमोन माने पार बिसिडिसि पार जिपि 100 जन माने रेशन कार्ड गैयैखौ माने नाम हरनांगौ सेलेक्सन खालामनांगौ अब्ला लोगो लोगो आङो माबानि जोंहा माने रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मिनिस्टार जगेन महन बिथांखौ आं बुंहरबाय आं बिनि न'निफ्राय फन खालामदों जे बिथाङा आंखौ बिदा लेङो दादा कि खबर बायबि ओमफ्राय आं लोगो लोगो बुंबाय जे माने ओरैबायदि माने नोंथाङाथ' बुंहरदों जे रेभिनिउनिफ्राय पार भिजिटिसि पार माने जिपि 100 जन 5000आव 100 जन आरो 10,000आव माने 150 जन होगोन होननानै बेथ' खम जाबाय मानो होनबा रेशन कार्ड मोनि गोबां दङ फनिताजों आं रायज्लायबाय माने जगान बिफाननि मिनिस्टारजों बिथाङाबो होनो हायाखै बे हिसाबै पार भिजिटिसि नोंथाङा एसे बारायनानै अन्तत 150 बा 200 खालाम 5000आव 150 200 खालाम 10,000आव नोंथाङा माने 300सो खालाम बिदि खालामबा जायफ्रा रेशन कार्ड गैया बिसोरबो रेशन मोननायनि सुजुगखौ मोनगोन। बे हिसाबै लोगो लोगोनो बिथाङा बुंबाय नै दिनैनो दानो केबिनेट मिटिं दङ आं बेखौ प्लेस खालामसै लोगो लोगो बिथाङा 100 जन जायगायाव 150 जन हरदों जेराव मा 150 बाहाय 200 खालामना हरदों आरो एबार जायफ्रा 1000 करि मोनखांबाय अलरेडि मोनखांबाय 1000 करि जायफ्रा माने रेशन कार्ड गैया आरो थालांबावदों आरो एबार मैयासो माने गासिबो भिडिअफोरखौ माने इन्सट्राक्सन हरनाय जादों भिडिअआ बुंदोंमोन बर'बाजार भिडिअआ बुंदोंमोन आं इन्सट्राक्सन मोनाखै अर्डार कपि मोनाखै अब्ला आं बुंदों मोनाखैब्लाबो जेराव जों 150 हरदों बेहाय टारगेटखौ 200 हरदो गोबां दङ हादान गोबां दङ माने बे फरेस्ट एलेकाथिं गतिके माने मोजाङै हरदो दा जिहेतु माने संख्याखौल' हरनांगौ क्वान्टिटिखौल' हरनांगौ जेब्लानाखि सेंसना फैबाय लोगो लोगो जों मोजाङै सार्भे खालामनानै डोर टु डोर सार्भे खालामनानै बिसोरनो जुदि रेशनखौ होनाय जायोब्ला बे जायफोर रेशन कार्ड गैया बिसोरबो मोजाङै मोनजागोन आरो थांना थानाय खाबुखौ मोनगोन गतिके बेखौ खालामनानै मैयासो आङो भिडिअ जोंहा निजय ब्रह्मखौ मैया आङो इन्सट्राक्सन हरदों मानिकपुर भिडिअखौ इन्सट्राक्सन हरदों SDO जोंबो रायज्लायबाय सार्केल अफिसारजों रायज्लायबाय गतिके माने बे हिसाबैनो जोङो दिनै जाहाथे रावबो गरिब गुन्द्राया मोनजायालासिनो थानाङा अन्तत बे माने कभिड माने कर'ना भाइरासनि आमलाव कर'ना भाइरासआ ओरैबायदि गिख्रंथावै महर लाबोगासिनो दङ जोङो बुंनो थाङोब्ला जाय चाइनाया माने बिसोरो कर'ना भाइरासनिफ्राय बारग'बाय होनना बुंदोंमोन दिनै चाइनायाव फिन जाफिनबाय आमेरिकायाव थैलुगासिनो दं इटालियाव थैलुगासिनो दं स्पेनाव थैलुगासिनो दं दिनै भारतआवनो महाराष्ट्रखौ बुङोब्ला माने एखेबारे गिलु बालु जागासिनो दं इउपिआव जागासिनो दं गतिके जोङो आसामाव जाहाथे बे जानो हाया बा जोंनि खाथि खाला जायगाफ्राव जानो हाया बेनि थाखाय जोङो सांग्रां जानानै दिनै माने लकडाउन होदों माने प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बे लकडाउनखौ जों मोजाङै मानिनानै सोलिनानै जुदि थायोब्ला खोब मोजां जागोन नङाब्ला गावबागावनि न'खराव जुदि 2 साथामसो मानसि थैग्रोनांगौब्ला बेमार जानांगौब्ला अब्ला जोङो लकडाउनखौ दिनै जोंनि मानियालासिनो जोङो माने भायलेट खालामनानै गाबोन जुदि गावबागावनि न'खराव जुदि 2 साथाम मानसि थैनांगौब्ला बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव जेबो थानाय नङा बेखायनो आंनि खावलायनाया बेनो समग्र रायजो राजाफोरनिसिम खालि जोंनि बर' रायजो राजाल' नङा गासिबो दुलाराय रायजो राजा आंनि खावलायनाया बेनो जोङो लकडाउनखौ मोजाङै मानिनानै सोलिनांगौ आरो जोङो थिग मथे मानिनानै न'आव जेरै थानो थिनदों न'आव नांगौबा जोङो बानलु संख्रिजों जानानै था ओंख्रि मोनलागि दामोन जोङो खुनु मथे जाहाथे जिउ बासियो न'खरनिफ्राय जाहाथे रावबो केजुवेलिटि जाया बेखौ जों सिन्था खालामनानै लकडाउनखौ मोजाङै फालिनाया मोजां
आरो जानाय लोंनायनि थाखाय जोङो अलरेडि माने इन्सट्राक्सन हरगासिनो दं सिन्था खालामगासिनो दं गभर्नमेन्टनिफ्रायनो जोङो होनो नाजागासिनो दं बेखौ बयबो मोनगोन बेखौ आङो दिनै माने बड'लेण्ड जायनाखि इंखं टेलिभिसन दं बेनिफ्राय बेखिनि खोथाखौ बुंनो थाखाय स्कप होनायनि थाखाय बिथां साबायखर बावबाय लोगोसे रायजो राजाफोरनि आंनि खुलुमनाया बेनो जे जोङो बे कर'ना भाइरासनिफ्रायबो जों बारग'नांगोन आरो बारग'नो थाखाय जोङो अरायबो लकडाउन जोंनि प्राइम मिनिस्टार जेरैबायदि जोंखौ बिथोन होदों बिदि जोङो फालिनो नाजानाया मोजां जाहाथे रावबो जों केजुवेलिटि जानाङा गोजोननाय नोंथां दे नोंथाङा बेखिनि उइस खालामबाय आरो जोंनो गोबां सम होबाय नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव देरहासार खालामनो हाथों बे बिटिसिनि मोनथाम बियाबाव बेखौ जों मिजिं खालामगोन आरो मोनथाम बियाबाव बिपिएफआ देरहाबोनाय माने नोंथांनि देरहासारनाय 2024 इं मायथाइ जों बेखौनो मिजिं खालामगोन नोंथाङा फैगौ 2024 इं मायथाइयावबो मोजां देरहाथों आरो बे हालामनि मोजां खामानि मावनो हाथों नोंथांनि पार्टिनि खामानि मावनो हाथों जों मिजिं खालामबाय आरो बेखिनिजों जों दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय